धेकियाजुलिनि उनाव जनाय ग्रुपनि उनाव लेप्सा ग्रुप लेप्सा ग्रुप दं नामा लेप्सानि उनाव सान्थालि सान्थालिनि उनाव गहपुर ग्रुप गहपुरनि उनाव ओरान ग्रुप ओरान ग्रुपनि उनाव जेडी विलियम्स इंग्लिश स्कूल जेडी विलियम्स इंग्लिश स्कूलनि उनाव साद्री ग्रुप साद्री ग्रुपनि उनाव मिसिं ग्रुप मिसिं ग्रुपनि उनाव नेपाली ग्रुप नेपाली ग्रुपनि उनाव टुक्राझार हायर सेकेन्डारि ग्रुप हामबायसै माखासे थालांबाय जानो हागौ बेखौ जोङो उनावहाय हरनो बेबस्था खालामनोसै दा बिथांमोना गोबां सेस्था खालामनानै गोबां नाजानानै जोंनि गेजेराव इसोरनि गौरबनि थाखाय बे 75 आइजोफोरनि मोसानायखौ समायनायै दिन्थिफुंनानै जों बयनिबो गोसोखौ रंजाहोबाय गोजोन होबाय दा बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो जेबो होनो रोङाब्लाबो जोंनि बे अननायनि फिसा बान्थाखौ होनायजों जोङो बिथांमोनखौ हामबाय होनो आरो जोङो बयखौबो गोबारै बिथांमोननि थाखाय जोङो आखाइ खबनानै बिथांमोनखौ हामबाय होनि हामबायसै अननानै थांनो हासिगौ बे मान बान्था बावनायखौ आं बेयावनो दोनथ'बाय हामबायसै बिथां दैदेनगिरिखौ हामबाय होनदों बे प्रग्रामखौ जाफुंहोनायनि थाखाय दानो जोङो बिनि उनाव जोङो मेसेज लागोन जोंनि आलासि मिस्टार आजेस बसुमतारी आं खावलायनाय थाबाय अन्नानै बे समखौ लागोन होननानै आरो बिनि उनाव बर्ड अफ थेंक्स लागोन जोंनि प्रेसिडेन्ट बिनि उनाव जों क'र पार्टिनिफ्राय आरो मोनसे स्पेसियेल सं लाबावगोन
बिनि उनाव बेनेडिक्सन ओमफ्राय आं खावलायनाय जाबाय जोंनि कमिटिनिफ्राय जोङो जेरै फ्लेगखौ जोङो ज'है जोङो थिखांदोंमोन बेबादिनो जोङो कमिटिनि गासैबो थांनानै बे फ्लेगखौ जोङो बोख्लायगोन आरो बिनि उनावसो जेन फालकिफ्रा बे फ्लेगखौ लाङो आङो खावलायनाय थाबाय आरो जाय फालकिफ्रा गैया बिनि फ्लेगखौ जोंनि अफिसाव दोननाय जागोन अफिसनिफ्राय बिथांमोना उनाव लांनो हागोन एसेनोसै खावलायनाय थाबाय अननानै जोंनि आलासिया बे समखौ लागोन मानगोनां आफादगिरि आरो बे एसोसिएशननि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेयाव जुथुम्मायाव दासिम गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जुथुमबाय थादों बयनिसिमबो नोंथांमोन बिसाहि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नैबे लास्ट ममेन्टनि थाखाय आं बावहरनाय जाबाय गासैबो बे सानथामाव गोबां मेंग्लिबाय जानांगौ बेयावखाय आंबो खोब गोलाव बुंनानै आङो आमुनि फोनांनो हास्थायाखै जेसां हायो एसांनो थाब खालामनो हास्थायदोङो नांगौबा आंनि मेसेजखौ आङो काट खालामनानै लानो हास्थायदोङो अबयसे इसोरनि आत्माया जेसांखिनिखौ बुङो बेसांखिनिखौ आङो बुंगोन दिनै आं नैबे मोनाबिलि समाव बिमा जानानै मा बिबान दोङो आं बेनि सोमोन्दै बुंगोन बेनि सिगां आरज गाबनो बयबो खर' बुंलायगोन सोरगोआव थानाय अनखौ आफा नोंखौ हामबायना बाख्नायदों बिदि मोजां समखौ होनायनि थाखाय आफा आरज गाबदों नोंनि खाथियाव नैबे समाव नोंनि अजयग बिसाया गसंलायबाय दा आंखौ बाहायदो आफा नोंनि गोथार आत्मानि बोलोजों आंखौ बाहाय आंहा जेबो गैया नोंहासो बुंनो गोनां दोङो नों बुंदो आरो फोरबो बुंनानै आत्मानि आशीर्बादखौ नोङो जों बयनोबो लाबोदो जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नोङो जों बयखौबो दैदेनलांदो नोंनि आखायाव गथायनानै बे र' जिसु नामै बिदोङो आमेन न'खर होननानै बुङोब्ला जों मिथिगौ सासे बिफा सासे बिमा गथ'फोर बिबि बिबौ आनै आमाइ आदै बेबायदि थायो साफ्रोम न'खरजों बे गासै व्यक्तिफोरजों मोनसे न'खर जायो आरो बे न'खर जौगानायाव बा न'खरखौ दैदेननायाव बिमा माहारिहा गोदोर बिबान दोङो जेबो नङा बिमा माहारिहा गोदोर बिबान दोङो थारैनो बे न'खराव सान्थि लाबोनायाव न'खरखौ जौगाहोनायाव रांखान्थिनि बिथिङाव धोन दौलतावनो होन सोलोंथायावनो होन इसोरनि बिखयावनो होन गासै बिखयावनो बिमा माहारिया गेदेर बिबान दोङो आं बेखौ बुंनो सानाखै दिनै जे बिफाहा गैया बिफाहा जेबो दायित्व गैया बेयाव बेखौ बुंनो सानाखै बिफाहाथ' दोंखायो 100आव 100 भाग बिबान दोंखायो किन्तु बे बिफाजोंनो लोगोसे बिमाहाबो बेबायदि गेदेर दायित्व दोङो बा बिबान दोङो आं जेब्ला नायो दिनैनि संसाराव दे मा बुंगोन बेखौ जेन्डार इकुवेलिटिनि बे मुगायाव थारैनो आइजो माहारिया बिमा माहारिया गेदेर बिबान लानानै खामानि मावनायखौ नुनो मोनदों दिनै गोबां न'खरफोर दङ जोंनि गेजेराव जि न'खरफोरा बिमाफोरजोंनो थांनानै दोङो बा गाव गावनि हिन्जावजों थांनानै दोङो गासै बिथिङावनो आरो बे न'खराव बे बिमायानो बा आइजोआनो गेदेर दायित्व लानानै न'खरखौ सामलायगासिनो दोङो गोबां दोङो आं गोबां नुबाय आंनि जागायावबो दोङो आं फोथायदोङो नोंथांमोननि जागायावबो दोङो गोबां बेबायदि थिफुथला हौवाफोर दोङो हिन्जावनि ATM-खौ लानानै बेरायग्राफोर गावगायहा हले गैया खिन्थु हिन्जावनि ATM-खौ
लाबथिंनानै दादा मारिनो हायो जेबोखौनो मावा हिन्जावनि मावनायनि सायाव सोनारनाय बेबायदि हौवाफोर दोङो आरो बेबायदि न'खराव हिन्जाव माहारियानो बिमा माहारियानो गेदेर बिबान लानानै बे न'खरखौ सामलायबाय थादों बा न'खरनि नांगौ गासैखौबो होदों बा गासै बिथिङावनो सासे बिगबा बायदि बे आइजोआ खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय एखे समावनो खिन्थु जोंनि गेजेराव आरोबाव खिन्थु बेबायदि आइजोफोरबो दोङो भुल बुजिनाय भुल बुजियो ओरैबायदि सिन्ता खालामो खायसे आइजोआ आंखौ हाबा खालामदोंबा बे हौवाया आंखौ जाहोथारनांगोन आंखौ हाबा खालामना लाबोदोंबा बे हौवाया आंखौ जाहोथारनांगोन गानहोथारनांगोन आं सना बिबा बियो होनांगोन आङो 10,000नि दख'ना बियोब्ला बे होनांगोन आं आस्थाम बियोब्ला आंनो होनांगोन बियो My husband will have to supply everything because he married me. आंखौ हाबा खालामबाय जिहेतु बियो आंनि नांगौ गासैखौबो होनांगोन बेल' नङा गथ' गथाय जानायनि उनावबो बेबायदि आइजोआ भाबियो जे गथ' गथायनि नांगौखौबो बिनि होनांगोन हौवायानो होनांगोन शिक्षा दीक्षा होनायावबो हौवायानो जगायनांगोन जानाय लोंनायखौबो जगायनांगोन बेबायदि गोबां आइजो दोङो गोबां आइजो बेबायदिबो दोङो गोबां आइजो दों दैनायबाय न'खरखौ सापर्ट खालामनाय गावगायनि हौवाखौ सापर्ट खालामनाय न'खर लुखांनायाव गावनि बिसायखौ हहाय खालामनाय बेबायदि गोबां आइजोफोर दोङो आरो एखे समावनो जोंफोर नुयो बेबायदि गोबां आइजोफोरबो दोङो नाथाय सानो हौवायानो गासैखौबो खालामजोबनांगौ होननानै बे खोथाया थिग मारना हौवायानो खालामजोबनांगौ होननानै बुंनाया थिग ना बेबायदि साननाया गासैबो थिग ना जों बाइबेलनिफ्राय एसे सापर्ट लानो बे खोथाया नंमारगौ ना नंमारा जों नायोब्ला नुगोन उपदेशगिरि 4 अध्याय 9निफ्राय 10 पदआव नायोब्ला बेयाव ओरैबायदि लिरनाय जादों सासेनिख्रुइ सानैया मोजांसिन मानोना बिसोरो गावसोरनि मावनायनिफ्राय बांसिन बिथाइ मोनगोन सासेया गोग्लैब्ला गुबुन सासेया बोखांनो हागोन आन्थाय हारसिंल'ब्ला बिहा गाज्रिसिन जागोन मानोना बेखौ हेफाजाब होनो रावबो गैया बिनिफ्राय आं फिल खालामदों सानदों सानैया मोजांसिन सानैया थारैनो मोजांसिन गावसोरनि मावनायनिफ्राय बांसिन बिथाइ थायगोन बे आइजोफोरा ओरै बुङालासिनो हौवायासो जाहोनांगौ होननानै बुङालासिनो हौवाजों लोगो लायोब्ला सानैनि बांसिन बिथाइ मोनगोन आरो जुदि सासेया गोग्लैयोब्ला हौवाया गोग्लैयोब्ला हिन्जावा बोखांनांगोन हिन्जावा गोग्लैयोब्ला हौवाया बोखांनांगोन 2 are better than 1 जों बेखौ नुनो मोनदों जों बेनिफ्राय बुंनो हायो जे सानैया मोजांसिन आरो मा सानैया मोजांब्लाबो खिन्थु बेयो सापर्ट खालामनो हानाय जानांगोन बाइबेला खिन्थु सापर्ट खालामनायनि खोथाखौसो बेयाव बुंदों आरो नैथियाव जों नायोब्ला ओरैबायदि बुंदों जेनेसिस जागायजेननाय 2:18निफ्राय 19 सिरिहालागै नायोब्ला ओरैबायदि बुंदों आरो फोरबो इसोरा होनबाय मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा आङो बेखौ हेफाजाब होग्रा बिजों गोरोबनाय सासे दागोन बेयाव बुंदों इसोरा जेब्ला आदमखौ दाबाय आदमखौ दानायनि उनाव बियो नुबाय एसेबां हारसिं बेयावहाय आदमजों लोगोसे थाफानो इसोरा सासे बेक्ति सोरजिबाय आरो बाइबेला बेखौनो बुंदों आङो बिखौ हेफाजाब होग्रा बिजों गोरोबनाय सासे दागोन हेफाजाब होग्रा अब्ला आं फोथायो बाइबेलनिफ्राय बे रोखा जे सोरबा आइजोआ सानोब्ला हौवायानो खालामजोबनांगौ बेयो गोरोन्थिथार बाइबेलनि मथे बियो गोरोन्थिथार बरंस आइजोफोरा गावनि बिसायखौ सहाय खालामनांगौ आरो बिसायखौ सहाय खालामनोनो थाखाय आइजोखौ आइजो महराव दानाय जाबाय हौवाखौ हौवा महराव दानाय जाबाय बयबो जेसेबांखिनि आइजो दोङो
महिलाफोर दोङो नोंथांमोनखौ बेबायदियैनो सोरजिबाय हौवाफोरखौ सहाय खालामनो थाखायनो नोंथांमोन आइजोफोरखौ आइजो महरैनो इसोरा सोरजिबाय जाहाथे जेन हौवाखौ सहाय खालामनो हायो दिनै बेबायदि जाय आइजोआ गावनि हौवाखौ गासै बिखयावनो सहाय खालामो बेबायदि आइजोखौ बाइबेला खिन्थु मोजां मोनसे बुंदों बेखौ खारिनाय जादों आरो बे मा मुं होदों आरो माबायदि बुंनो हास्थायदों बेबायदि आइजो जायानोखि गावगायनि हौवाखौ जेब्लाबो न'खर सामलायनायाव न'खरखौ फोजौनायाव सहाय खालामो बेबायदि आइजोखौ मा होननानै बुंनाय जादों जों नायनो हक बोसोन बिजाब 37 सिरियाव ओरैबायदि बुंदों आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब बियो दाम गोसा अलंकारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार आखल गोनां होननानै बुंनाय जादों जाय आइजोआ गावनि हौवाखौ न'खर दैखांनायाव न'खर सामलायनायाव हौवाखौ हेफाजाब होयो बेबायदि आइजोखौ बाइबेला बुंदों आखल गोनां आरो बेबायदि आइजोआ दाम गोसा अलंकारफोरनिख्रुइबो बांसिन गुन दाम गोसासिन होननानै बुंनाय जादों एसेबां गोजौआव बेबायदि आइजोखौ दिखांनाय जाबाय जाय आइजोआनोखि गावगायनि हौवाखौ न'खर दैखांनायाव सहाय खालामो बेबायदि आइजोखौ बाइबेला ओरैबायदि गोजौआव दैखांबाय जों नायनो हक मा खामानि मावनायनि जुगिदि बिसोरो एसेबां गोजौआव दैखांजायो माबायदिथो बिसोरनि जिबना आरो बिसोरो मा खालामो जों नायनो हक गोबां दोङो जिखौ मावनानै बिसोरो अलंकारनिख्रुइबो दामिसिन जि खामानिखौ मावनानै बिसोरो आखल आखुआ मोजां गोबां खामानि बिसोर मावनायफोर दोङो गोबां खामानिफोरनि गेजेराव आं मोनथाम खामानिखौ बुंनानै फोजोबनो हास्थायदों जायनि थाखाय बिसोरखौ गियानि आखल गोनां आइजो होननानै बुंनाय जादों मा खामानि मावो बिसोरो जों नायनो हक जों जेब्ला नायो सेथियाव न'खर जौगानायनि बिसोरो एकदम खामानि मावथारो बे आखल गोनां आइजोआ अलंकारफोरनिख्रुइबो दामिसिन बे आइजोआ इसोरा गोजौआव दैखांनाय बे आइजोआ न'खर जौगानायनि खामानि मावथारो जों जेब्ला प्रभार्ब्स बोसोन बिजाब 37 बालाबखौ जों फरायजोबो बेयाव आइजोफोरनि मोनसे गोलाव चेप्टार भार्सेसफोरखौ जों नुनो मोनो नोंथांमोना बेखौ फरायगोन जेसेबांखिनि आइजोफोर दोङो आं हास्थायदों बयबो न'आव थांनानै बे बोसोन बिजाब 37 बालाबखौ फरायगोन तन्न फरायगोन आरो बेनिफ्राय लेसन सोलोंगोन नोंथांमोननि मेगनखौ आं एसे खेवनानै हरनो इच्छा खालामदों बे मेसेजनि जुगिदि थारैनो बेबायदि आइजोआ न'खर जौगानायनि खामानिफोर मावो न'खर जौगानायनि थाखाय आरोबाव बियो माबायदि खामानि मावो जों नायोब्ला नुयो न'खर जौगानायनि थाखाय बियो मा खालामोनो जों नायोब्ला नुगोन बोसोन बिजाब 37 बालाब 24 सिरियाव जों नुनो मोनदों बियो हि दायो आरो बेफोरखौ सदागरफोरनो फानहरो इनकाम खालामो आखल गोनां आइजोआ गियानि आइजोआ इनकाम खालामनो रोङो बाइबेला बेखौ बुंदों बियो हि दायो आरो बेफोरखौ सदागरफोरनो फानहरो इनकाम खालामो जि दायो दानानै आरो बेफोरखौ बिसोरो फानहरो गियानि आखल गोनां आइजोआ बेफोरखौ फानहरो आरो फानहरनानै मा खालामो इनकाम खालामो अबयसे दिनैनि दिनाव इसान दानायाथ' गैला जोंनि बर'नि गेजेरावबो जोबलांबाय होननानै बुंदों किन्तु जायफोरानोखि दायो दिनैबो मोजां इनकाम खालामनो हायो आं नोंथांमोननो तन' आंनिफ्राय फोरमान होनो हायो आंनि न'खराव थानायखाय किन्तु हमाया पारमिट खालामा आं होथ'लासै दिनै जि दानायखौ एसे बावगारलांबाय बर'फोरा किन्तु बिनि सोलाय इनकाम खालामनो थाखाय जोंनि बर' आइजोफोरा ओरैबायदि लामा लाबाय माबायदि लामा बियो
जि सुथाबनाय टेलरिं आंहा सासे बिब' दोङो टेलरिं खालामो जि सुथाबो मोजां जि सुथाबनो हायो सुथाबबाबो सुथाबख'नो हाया मोनायाव हायनानै 11ता 12ता हालागै सुथाबो आंनि बिब'आ अब्लाबो जोबा बेनिफ्राय बियो गावनि थांना थानायनि इनकामखौ खालामनो हादों फालांगि खालामनाय दाख्लै बावैसो बर' निउसाव जाहा इउटुबारफोर बहुद दोङो आं हामबाय होनना बाख्नायदों बिसोरखौ मानोथो बेबायदि पिक्सारखौ इउटुबाव दैखांनायनि थाखाय आंनि गोसोआव नांथारदों बर' आइजोफोर बिखुङाव गोदोर गोदोर बस्ता लानानै लांनाय ट्रेन स्टेशनाव बेबायदि देखायदोंमोन आं दा गोसोआव गैला बबेयावमोन बियो जियानो जा फालांगि खालामनायखौबो जोंफोर नुनो मोनदों जोंहा गोबां दख'ना फालिफोरनि बेपार फालांगि खालामनो रोंनाय जाबाय जोंनि आइजोफोरा हामबाय होनना बाख्नायदों नोंथांमोना मिथिगौ इनकाम खालामनांगौ बेखौ मिथिगौ बेवहाय खालामदों फालांगि खालामनायनि गेजेरजोंबो जोंफोर इनकाम खालामनो हायो आरो बिनि अनगायैबो दिनैनि जुगाव गोबां आइजोफोरा स्पेसियेलि सिख्लाफोरा मानो बिउटि पार्लार खुलिनानै इनकाम खालामनो हानाय जाबाय बिनि अनगायैबो इडुकेटेड गोबां जोंनि गेजेराव बर' सिख्लाफोर ओंखारबाय आं थारैनो सोमोनाङो हौवाफोरा हारिबाय होननानै बे बिसयाव आं सानो जों जेब्ला नायो जोंनि बर'नि गेजेराव शिक्षाखौ हिनजावफोरा आगानसेबाबो बिसि आवगायबायदां होननानै आं सानो सेंग्राफोरा आगानसेब्लाबो उनाव फैबायदां होननानै आं सानफ्लाङो थारैनो इडुकेटेड सोलोंथाइ गोनां सिख्लाफोरा गोबाङानो मोजां जब बेबायदि साख्रि लादों आरो बेनि गेजेरजों मोजां इनकाम खालामनो हादों आरो न'खरखौ सलायदों बेबायदि नुनो मोनदों थारैनो बेबायदि लामादों दिनैनि जोंनि बिमाफोरा जोंनि बिब' बिनानावफोरा इनकाम खालामनो हायो न' फोजौनायनि थाखाय स्पेसियेलि जोंनि बिमाफोरा बेबायदि बेबस्थाखौ लानो हायो न'खर जौगानायनि थाखाय न'खरखौ फोजौलांनो थाखाय फेदेरलांनो थाखाय बेबायदि इनकाम खालामनो हागौ बा खालामनो हायो इनकामनि बादैबो न'खर जौगानायनि थाखाय आखल गोनां आइजोआ जों नायोब्ला नुगोन बोसोन बिजाब 37 बालाब 16 सिरियाव नायोब्ला नुगोन बियो मा खालामबावो बियो मोजां हुफोर नायनानै बायो आरो गावनि खामायनाय थाखाफोरजों द्राखा बागानफोर खालामहोयो she knows she is a wise बियो मा गियानि आइजो आखल गोनां आइजो बे आखल गोनां आइजोआ मा खालामो होननानै बुंदों बियो आरजियो गाव बेपार खालामनानै मोननाय थाखा फैसा गाव मोननाय इनकाम खालामनानै मोननाय फैसादों बियो मा खालामो मोजां हा बायो हा बायनानै बेखौ बागान खालामो होननानै बाइबेला बुंदों आखल गोनां आइजोआ बेबायदि आखल गोनां आइजोआ मा खालामा न'खरखौ सिलिंखार खालामा आखल गोनां आइजोआ बेबायदि न'खर जौगानायनि थाखाय मा खालामो आरजियो इनकामथ' खालामो इनकाम खालामनायनि अनगायैबो बियो धन सम्पति आरजियो बे खेत्रआवबो दिनै गोबां बर' हिन्जावफोरखौ जोङो बाख्नायनो गोनां बेयाव थानाय गोबाङानो बेबायदि आरजियो आं फोथायदों बेबायदि आरजिनायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदि आरजिग्रा आइजोखौ जोङो बुङो बाइबेला बुङो आखल गोनां गियानि आइजो अबयसे बेखौबो जों नुनो मोनदों गोबां समाव जुदिहे बिमाया थिग नङाब्ला थाखा फैसा इनकाम जानायखौ जुदिहे नंखाय खामानिफोराव बाहायनायखौ जोंफोर नुनो मोनदों आरो बाहायोब्ला न'खरा सिलिंखार जालाङो आरो बेबायदि जालांनायखौबो जों नुनो मोनदों आं फोथायदों बेबायदि आइजो बेयाव रावबो गैया आरो दाथाथों बेनि अनगायैबो न'खर जौगानायनि थाखाय सासे आइजोआ मा खालामबावनो हायो न'खरखौ मोजाङै सामलायनो हायो न'खर जौगानो थाखाय न'खरखौ सामलायनाया अति प्रयोजन जि न'खरावनोखि डिसअर्डार जेबो मा बुंगोन सामलायनायनि बेबस्था गैया बे मा बुङो बेखौ जानला मानला
बेबायदि जायोब्ला बे न'खरा थिग जाया बेयावखायनो न'खर सामलायनाया अति प्रयोजन गुड मेनेजार मादार इज ए गुड मेनेजार बिमाया न'खर सामलायनो थाखाय हायो आरो सामलायनांगौ आरो आखल गोनां आइजोआ बेबायदि न'खरखौ मोजाङै सामलायो जों जेब्ला नायगोन बाइबेलाव बे आखल गोनां आइजोआ मा मावनायमोन जों नायोब्ला नुगोन बोसोन बिजाब 37:15 सिरियाव बिदि बुंदों न'खरखौ मेनेज खालामनो थाखाय सामलायनो थाखाय बे आइजोआ माबायदि मावो बेयाव ओरैबायदि बुंदों सान ओंखारा सायावनो सिखांनानै न'खरनि थाखाय जानाय मुवाफोर थाम थिम खालामो आरो गावनि लेंजोफोरनो मावनांगौ खामानिफोरखौ दिन्थिनानै होयो आं सासे बिहामजो नुबाय बेयाव बिहामजो दङब्ला बिहामजोफोरा थाखागोन आंखौ गाज्रि दामोनथ' आं हसा खौरांखौ बुंनो हास्थायदों बे मोनसे एग्जाम्पल बिखुनजोआ मोनसे फिसा दखान होयो बेनिफ्राय एराउन्ड आधा किल'मिटारसो गोजानाव फिसा दखान होयो बेनिफ्राय बियो फुङावनो बे दखानाव थाङो बे बिखुनजोआ सानफ्रोमबो दखानाव थाङोब्ला गाव गावनो खाम सङो खुरो जायो लोङो थाङो जेब्ला बिखुनजोआ थांबाय बिहामजोआ लासै उथिनानै बिहामजो खाम संनानै गालांनायफोरखौ जायो एकदम आं नुनायखाय आं बेखौ बुंबाय दिनै बेबायदि जायोब्ला न'खरा माबायदि सोलिगोन जों सिन्ता खालामनो हो नाथाय आखल गोनां आइजोआ मा खालामो थारैनो फुङाव सिखारनानै बियो जानाय लोंनाय गासैखौबो थिग थाक खालामो बिनि अनगायैबो गोबां न'खरफोराव खामानि मावग्रा दाहोना रुवाथि दोङो बेखौबो मा मावनांगौ मा खालामनांगौ गासैखौबो बे गियानि आइजो आखल गोनां आइजोआ फोरोङो जों बेखौ बेयाव नुनो मोन्दों बिनि अनगायैबो न'खरखौ सामलायनो थाखाय बे आइजोआ गोब्राब खामानि मावो बियो नेना थाया न'खराव आंनि बिखुनजोआ मावगोन आंनि बिहामजोआ मावगोन उमुखाया मावगोन आं र' मावथ'लासै बियो रावखौबो नेया शी इज ए हार्ड वर्कार बियो थारैनो मा मावो गोब्राब खामानि मावो हि डाजन्ट वेट एनिवान एल्स रावखौबो बियो खामानि मावनो थाखाय नेया गोब्राब खामानिफोरखौ बियो मावो आरो मावनानै फोजोबो न'खरखौ मेनेज खालामनो थाखाय बे आइजोआ आखल गोनां आइजोआ बेबायदि मावो आरो बोसोन बिजाब 37:27 सिरियाव ओरैबायदि बुंदों बियो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो न'खरखौ बेङो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो बिदिनो न'खरखौ नस्थ' जानायनिफ्राय बियो नेफ्लायो बाइबेला बेखौ बुंदों आखल गोनां आइजोआ बेबायदि आखल गोनां आइजोआ मा खालामो इनकाम आखल गोनां आइजोआ मा खालामो आरजियो आखल गोनां आइजोआ मा खालामो न'खरखौ मोजाङै मेनेज खालामो सामलायो आं फोथायदों नोंथांमोना बेबायदि जेसेबांखिनि बेयाव महिलाफोर दङ आं फोथायदों नोंथांमोनाबो बेबायदि आखल गोनां आइजोफोर आरो बेबायदि आइजो बेबायदि बिमा जोंनो नांगौ दिनैनि जुगाव जोंनो बेबायदि नांगौ जाय बिमायानोखि जोंनो जेब्लाबो फोरोङो माबायदि आरजिनांगौ माबायदिहै खामायनांगौ माबायदिहै न'खरखौ सामलायनांगौ बेबायदि गियान होग्रा बिमा जोंनो नांगौ किन्तु दुखुनांथाव दिनैनि जुगाव बेबायदि गोबां खम बिमा दोङो बेबायदि गोबां खम बिमा दोङो दिनै आं बुंनो हास्थायदों साफ्रोमबो बे Bbca नि जेसेबांखिनि बिमा दोङो बयबो बे खामानिखौ मावनानै गाव गावनि फिसाज्लानो थाखाय न'खर जौगानायनि खामानि मावनो थाखाय फोरोंलां न'खर जौगानायाव बेबायदि खामानि मावनो थाखाय जोंखौ फोरोंलां जेसेबांखिनि जों दोङो गथ'फोर बायदिहै नोंथांमोना बिमा जोंखौ फोरोंलां थारैनो बे संसाराव थानाय समाव जों माबायदिहै सैथो लामाजों इनकाम खालामनांगौ सैथो लामाजों जोंफोरो माबायदिहै संसारनि
मुवा बेसादखौ आरजिनांगौ माबायदि जोंनि न'खरखौ गोजोनै सामलायलांनांगौ बेखौ जोंखौ फोरोंलां जोङो नोंथांमोनखौ बावगारनाय नङा नोंसोरखौ जोंफोर बावगारनाय नङा अराय सम गोसोखांगोन बेबायदि फोरोंनायनि थाखाय बेबायदि गियान होनायनि थाखाय दुखुनांथावथाव गोबां बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दोङो बेबायदि बिमानि गियानखौ मोनाखै बेबायदि दुखुथिया जोंनि गेजेराव दोङो जुदि सोरनिबा बिमाया बिदिब्ला बेबायदि गियानखौ होनो रोङाखैबा दिनै आं हास्थायदोङो बयबो बिमाया जोंनो बेबायदि गियानखौ होना गालां जों बयबो फिसाजोनो बेबायदि आरजिनायनि इनकाम खालामनायनि न'खर जौगानायनि न'खरखौ गोजोनै दानायनि बेबायदि खोथाखौ जोंखौ फोरोंलां आरो नोंथांमोना मावनानै देखायलां जोंनो नैथियाव आखल गोनां आइजोआ मा खालामो होननानै बुंदोङो जों बाइबेलाव नायोब्ला नुगोन बियो आत्मानिबो खामानि मावो बे आखल गोनां आइजोआ आत्मानिबो खामानि मावो नोंथांमोना लास्टिं नायोब्ला नुगोन बेयाव ओरैबायदि बुंदोङो 31 सिरियाव ओरैबायदि बुंदोङो इसोरखौ मान होयो इसोरखौ मान होनायनि खोथाखौ बेयाव लिरनाय दोङो इसोरखौ मान होनायनि खोथाखौ बेयाव लिरनाय जादोङो माने सोर मान होयो जायानोखि इसोरखौ गियो जायानोखि इसोरखौ फोथायो बेबायदि बेक्तियासो बेबायदि आइजोआसो इसोरखौ मान होनो हायो गावल' मान होनानै थाया जाय आइजोआ बा जाय बेक्तिया इसोरखौ मान होनो रोङो बियो गाव हारसिंल' इसोरखौ मान होबाय थाया He really teaches the other. गुबुनखौबो फोरोङो दिनै आं फोथायदोङो बे आखल गोनां आइजोआ बे इसोरखौ गावनि परियालाव फोरोंलांदोंमोन आं बेखौ फोथायो थारैनो जोंनि बिमाफोराबो आत्मानि जत्ननि खोथाखौ सिन्ता खालामनानै आत्मानि खामानिखौ न'खराव मावनो नांगौ आत्माखौ जोथोन लानो थाखाय जोंनि बिमाफोरा जोंखौ फोरोंनांगौ जोंनि बिमाफोरा बेखौ फोरोंनांगौ जेब्ला जों नायगोन नुयो बाइबेला बुंदोङो जोंनि बिमाफोरखौ जोंनि बिफाफोरखौ बुंदों गाव गावनि गथ'फोरनो थाखाय बेबायदि आत्माखौ जत्न लानो बा आत्मानि खोथाखौ फोरोंनो थाखाय फोरोंदोङो बा बुंदोङो जों बाइबेलाव बेखौ नुनो मोनो जों नायनो हक बाइबेलाव ओरैबायदि बुंदोङो आत्माखौ जोथोन लानो थाखाय बा आत्मानि खामानिखौ मावनो थाखाय स्पिरिचुवेल लाइफनि थाखाय खामानि मावनो जोंनि बिमा आरो बिफायाबो बेबायदि खामानि मावनांगौ सेथियावनो मानि खामानि जों जेब्ला नायगोन बेयाव नुनो मोनो जोङो प्रथमावनो आत्माखौ नायनानै जों जे आत्मिक जिबनाव बलबान जाथारनांगौ बेखौ नायनानै बिमा बिफाया जोंनो जिसु ख्रिस्ट'नि परित्राननि खोथाखौ फोरोंनांगौ दिनै जोंहा गोबां बिमा बिफाफोर दोङो जों सिन्ता खालामो आंनि गथ'आ उदैनिफ्रायनो बियो ख्रिस्टियानखा आंनि गथ'आ उदैनिफ्रायनो ख्रिस्टियानखा why he needs salvation already he has received salvation from my womb आंनि गोरबोनिफ्रायनो बियो ख्रिस्टियानखा बेयावहाय बियो परित्रानखौ मोनखाबाय जों गोबां बिमा बिफाफोरा बिदि सानो आरो बिमा बिफाफोरा बेखौबो सानो बा गोबां मण्डलिफोराव बेबायदिबो साननो हागौ टुक्राझारावसो सानो ना साना Bbca आं मिथिया आं फोथायो जोंनिथिं सानो नामा बेबायदि ओरैबायदि बाप्तिस्म मोनबानो आंनि गथ'फोरा परित्रानखौ मोनबाय बेखौ सानो बाप्तिस्मआ थारैनो परित्रानखौ होनो हायोना आं फोथायदों नोंथांमोननि एक्जिकिउटिभ सेक्रेटारि बा जेनेरेल सेक्रेटारियाबो बुंगोन नङा नंगौना जोंहा सारा बुङा बेबो बाप्तिस्मजों सासे मानसिया परित्रान जाया so wonderful wrong concept regarding salvation बेयावखायनो जोंफोरो गाव गावनि गथ'फोरखौ परित्राननि खोथाखौ जोंफोरो फोरोङा गोबां समावनो फोरोङा
गोबां समावनो जोंफोर फोरोङा लाफानो थायो जायनि थाखाय दिनै जों आद्रि जादों जों आद्रि जादों बेयावहाय परित्राननि खोथाखौ जोंफोर फोरोंनांगौ जि परित्रानखौ मोनोब्लासो जों थारैनो बे जोबनाय गैयि जिबनखौ मोनगोन गाज्रिनिफ्राय जों गावखौ रैखा खालामनो हागोन बिनि अनगायैबो बाइबेला बुंदों आत्मानि थाखाय बिमा बिफाखौ ओरैबायदि बुंदों हुदा बिजाब 2 बालाब 7 सिरियाव ओरैबायदि बुंदों बे आयेनफोरखौ नोंसोरनि बिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायदो बिमा बिफाखौ बुंदों फोरोंदो इसोरनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्राखौ फोरों इसोरनि बाथ्राया मस्ट इम्पर्टेन्ट बेयावहाय बिमा बिफाखौ बुंदों फोरों बेखौ फोरों आत्माखौ जत्न लानो थाखाय जों जे गथ'फोरा आत्मायाव रानलाङा आत्मायाव गोथै जालाङा बेयावहाय जोंनि बिमा बिफाया बेखौ फोरोंनांगौ इसोरनि बाथ्राखौ फोरोंनांगौ इसोरनि बाथ्राखौ मोनजायोब्लासो जोंनि आत्माया थांनानै थागोन बेयावखायनो पितरा बुंदों आत्माया जोंनि मा बुंगोन इसोरनि बाथ्राया जोंनि आत्मानि आदार जि आदारखौ मोनजायोब्ला आत्माया थांनानै थायो बेखौ जानो फोरोंनांगौ जोंनि बिमा बिफाफ्रा बेखौ फोरोंनांगौ आरो इसोरनि बाथ्राखौ जों मानो गुरुत्व होनानै फोरोंनांगौ नैथि करन्थिया 5 बालाब 7 सिरियाव नायोब्ला नुगोन जेब्ला सासे मानसिया ख्रिस्ट'नियाव खौसे जायो गोजामा थाङो गोदान जायो थारैनो इसोरनि बाथ्रायासो जिसु ख्रिस्ट'आसो जोंखौ गोदान खालामनो हायो बेयावहाय जोंनि बिमा बिफाफोरा जिसु ख्रिस्ट'नि खोथाखौ परित्राननि खोथाखौ गाव गावनि गथ'फोरनो फोरोंनो थाखाय दा बावगारथार जुदिहाय फोरोङोब्ला नोंथांमोननो आं मोनसे एग्जाम्पल होनो इच्छा खालामदों नोंथांमोना फरायब्ला नुगोन नैथि तिमथि 1 बालाब 5 सिरियाव नायोब्ला नुगोन बेयाव मोनसे सोमोनांथाव मोनसे न'खरनि खोथा बुंदों सासे बुरि दङमोन बे बुरिनि नामा जादों लयस नामनि सासे बुरि दङमोन आरो बेहा सासे बिसाजो दङमोन बे बिसाजोनि नामा जादों इउनिस असमियाव एसे बेलेग बुंदों नामा इउनिस होननानै बुंनाय जादों इंलिसाव बे बिसाजो दङमोन बे बुरिया लयसा बाइबेला बुंदों जेब्लाबो गावनि फिसाजोखौ बियो इसोरनि बाथ्रा बिस्सा खालामनायनि खोथाखौ फोरोंनायमोन आरो बे इउनिसा हाबा जाबाय बियो आरो बेहा सासे गथ' जाबाय फिसाला जन्म जाबाय आरो बे फिसालानि नामानो मा नाम बे फिसालानि नामानो जादों तिमथि बे फिसालानि नामानो तिमथि पौला सिटि गोलाव लिरनानै हरदों तिमथि नोंनियाव जि फोथायनायखौ आं दा नुदों बे फोथायनायखौ आं आगोलावनो नोंनि नोम्बैनियावनो नुखानायमोन आरो बे नोम्बैनि फोथायनायखौनो नोमानियावबो नुदों आरो दायो आं नोंनियावबो नुदों सो वान्डारफुल आंनि आइमोन जोंखौ फोरों इसोरनि बाथ्राखौ जोंखौ फोरों अब्ला जोङो तिमथि बायदि जागोन तिमथिया सासे पालक जादोंमोन इफिसिया मण्डलिनि बियो पालक जादोंमोन जोंफोरबो इसोरनि हाबाखौ मावग्रा जागोन जोंफोरबो इसोरजों गुमजानाय दैदेनजानाय गथ'फोर जागोन जुदिहाय जोंनि बिफाफोरा आत्मिक आहारखौ जाहोनो थाखाय बावगारबायब्ला मिथिना लाखादो जोंखौ सानफा बे सैताना खावनानै लांगोन नोंथांमोननि आखाइनिफ्राय जों बयखौबो सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बयबो गथ'फोरखौ बे सैताना सानफा सासे जोंखौ खावनानै लांगोन आरो पापनि गलाम बनायगोन जौनि गलाम बनायगोन ड्राग्सनि गलाम बनायगोन मबाइलनि गलाम बनायगोन जोंखौ जिनाहारि खालामग्रानि जोंखौ जिनाहारि खालामग्रा खालामगोन जोंखौ सिखाव बनायगोन जोंखौ नांलायग्रा खमलायग्रा बनायगोन बे सैताना
दिनै आंनि प्रश्न बेबायदि बिमा दङ नामा गावनि गथ'खौ बेबायदि अराय समनि थाखाय नस्थ' जानायखौ जिबन नस्थ' जानायखौ नांगौ नामा जुदि नाङाब्ला दिनैनिफ्राय आत्मिक आहारखौ जाहोनो थाखाय थिक खालाम आत्मिक आहारखौ जाहोनानै आत्मिक जिबनाव बलबान खालामनो थाखाय जोंनि आइमोना आफामोना जोंखौ जत्न खालाम जोंखौ जाहोलाङो जाहाथे जोंफोर गोमाया नोंथांमोननि आखाइनिफ्राय जोंफोर गोमाया इसोरनिफ्राय जोंफोर गोमाया जोंखौ आत्मिक आहारखौ जाहो जेब्ला आत्मिक आहारखौ जोंफोर मोनजागोन इसोरनि बाथ्राखौ फोरोंगोन परित्रानखौ नोंथांमोना जोंनो फोरोङोब्ला जों परित्रान मोनोब्ला जोंफोर थारैनो गोमानाय नङा इसोरनिफ्राय गोमानाय नङा नोंसोरनि आखाइनिफ्राय जों गोमानाय नङा नोंसोरा जि थांखि दङ जोंखौ लानानै बे थांखिखौ सेफायग्रा जानाय नङा दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोर दङ जायफोरानोखि बिमा बिफानि जि थांखि बेखौ सेफायदों गोरोन्थिया बबेयाव गोरोन्थिया 50-50 रानना लानांगोन बिमा बिफायाबो लानांगोन गोरोन्थिया जोंनियानो मानोना जोंफोर परित्राननि खोथा बुङासै इसोरनि बाथ्राखौ फोरोङासै जायनि थाखाय बियो गाज्रि खामानिखौ मावनो गियासै जों गाबनांगोन बिमा बिफाफोरा गाबनांगोन बेयावखाय जेन बे सिटुएसना जोंनियाव जाया जों बिमा बिफा जानानै आत्मिक आहारखौ जाहोनो थाखाय जों रेडि जानांगौ बा जोंनो जाहोनांगौ अब्ला जों गथ'फोरा जों फिसा फिसौफोरा थारैनो आत्मिक जिबनाव बलबान जागोन आखल गोनां आइजोआ बेबायदि खामानि मावो बेनि अनगायैबो जों जेब्ला नायो जोबनायाव आखल गोनां आइजोआ मा खामानि मावबावो जायनि थाखाय इसोरा बेखौ एसेबां गोजौआव दैखांदों आखल गोनां आइजोआ बेबायदि हाबा मावबावो सामाजिक जिउनि हाबाखौ बियो मावो समाजाव बोरैहाय थांना थानांगौ गावगायाबो खोब केयारफुल आरो बे सामाजिक जिबननि खोथाखौ बे गियानि आइजोआ आखल गोनां आइजोआ बियो फोरोङो माबायदिहै बियो जिबन खांदोंमोन जों नायोब्ला नुगोन बा आखल गोनां आइजोआ माबायदि जिउ खाङो जों नायनो हक बे 10 बालाब 37 बालाब 10 सिरियाव ओरैबायदि बुंदों बियो ओरैबायदि जे बिसाया बिखौ फोथायो ओरैबायदि बिनि जिबन खांनाया जे कुनु पयदे बिनि बिसाया बिखौ गोरोन्थिखौनो मोना कुनु पयदे बिनि बिसाया बिखौ हन्देखौनो खालामनो चान्सखौनो मोना हन्डे खालामनो चान्स मोना आरो बे आइजोनिफ्राय गोरोन्थिखौनो मोना साख्रि मावब्लाबो बियो मा गोजानाव थाब्लाबो बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा हारसिं थाब्लाबो बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा माहाबा साख्रि मावब्लाबो बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा जिखुनु खामानि मावा मानो बिसायनि प्रेजेन्टआवनो होन बिसायनि मेगननि गोजानावनो होन बियो बिसायखौ फोथाय खेबस' खालामा स' a wonderful woman सोमोनांथाव बेबायदि आइजोखौ बाइबेला सना रुफानिख्रुइबो दामिसिन आइजो होननानै बुंनाय जादों बेबायदि बिमा जोंनो नांगौ जोंनो बेबायदि बिमा नांगौ बेबायदि बिमा जों मोनोब्ला बेसेबां भाग्यबान जों बेखौ बुंनो हागोन बे आइजोआ बेल' नङा बिनि आखला ओरैबायदि आरोबाव 37 बालाब 12 सिरियाव बेखौ बुंदों जेसे गोबाव बियो थांनानै थायो एसे गोबाव बियो बिसायनि गाहामनि थाखाय मावो हामिखौ मावथारा गाज्रि हाबा मावथारा बियो बिसायनि बेरेखा जेबो खामानि मावा बियो सोमोनांथाव आखल गोनां आइजो बियो बिसायनि बेरेखा जेबो गाज्रि खामानि मावा बियो सानफ्रोमबो मोजांखौनो बियो मावो सोमोनांथाव आखल गोनां आइजो जों बेयाव नुनो मोनदों आरो बोसोन बिजाब 37 बालाब 22 सिरियाव नायोब्ला नुगोन बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो आखल गोनां आइजोनि खुगानिफ्राय गाज्रि सोदोब ओंखारा
गाज्रि सोदोब ओंखारा नाथाय गाज्रि सोदोबनि सोलाय बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै अर्थपुर्ण बाथ्राफोरा ओंखारो रैसुमै जि रावखौ खोनायोब्ला जि बाथ्राखौ खोनायोब्ला थारैनो गुबुना गोजोनगोन बेबायदि रावफोर बे आइजोनिफ्राय ओंखारो बिनि अनगायैबो बाइबेला बुंदों 37:20 सिरियाव बियो हावरिया आरो नांगौफोरनो होनायाव आखाइ फोलावो he is so loving towards other दिनै बेबायदि मोजां आखलनि बिमा जों बयनोबो नांगौ जों बयबो हास्थायो आरो जोंनि बिमाफोरा बेबायदि मोजां आखलनि जोंनि सिगाङाव जाथारनांगोन जाहाथे जेन नों बिमानि आखल आखुखौ जोंबो सोलोंनो हायो नों बिमानि आखल आखुखौ सोलोंनानै जोंफोरबो बेबायदि गुबुनखौ अननो फोथायग्रा जानो बेबायदि जेन हायो बेयावखाय जोंनो दैखुन्थि जानानै बिमाफ्रा बेबायदि दिन्थिनांगौ इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों बिमाफ्रा बेबायदि मोजां आखलनि जानांगौ आरो दैखुन्थि गोनां आखल गोनां आइजोआ बेबायदिनो जायो मोजां आखलनि आरो बे आखलखौ थारैनो जों बयबो गथ'फोरा फिसाफोरा सोलोंनो हागोन बिनि अनगायैबो समाजजों सोमोन्दो गोनां माखासे लेसनफोरखौ फोरोंनो थाखाय दिनै जोंनि बिमाफोरा प्रस्तुत जानांगौ रेडि जानांगौ जों जेब्ला नायगोन बाइबेलाव टाइटास चैप्टार 2 verse 4-5 जों बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन स्पेशल बार्डेन जोंनि बिमा-बिफाफोरा गावनि फिसाजोफोरनि थाखाय दोङो आं बेखौ फरायना होनो इच्छा खालामदों बिसायखौ आरो गथ'फोरखौ अननो गाव गावखौ हमथानो गोजों जानो न'खरखौ मोजाङै नेनो अनग्रा जानो बिसायफोरखौ मानिनो थाखाय सिख्ला बैसोनि हिनजावफोरनो फोरोंनो नांगौ बिमाफोरखौ बुंदों बिसायखौ अननो गथ'फोरखौ अननो गाव गावखौ हमथानो गोजों जानो न'खरखौ मोजाङै नेनो अनग्रा जानो बिसायफोरखौ मानिनो थाखाय सिख्ला बैसोनि हिनजावफोरखौ बिमाफोरा फोरोंनांगौ दिनै बे मरेल लेसनखौ जोंनि बिमाफोरा गाव गावनि फिसाजोफोरनो फोरोंनाया अति प्रयोजन मुगाया गाज्रि बोथोरा गाज्रि जों नायलाय जोंनि बाहेराव मा सोलियो मण्डलिनि बाहेराव मा सोलियो जों नायलाय एसेबां गाज्रिजोंनो बुंफबनाय किलिं इज सो हाई मानसि बुथारनाया एसेबां दायो नख्रां मोनहैदों सेक्सुअल रिलेशनशिपआ दिनै जेरावबो जायो बियो सिम्पल मोनसे खामानि दानि जुगाव प्रिमेरिटेल सेक्स हाबा जानायनि सिगाङावनो देहानि सोमोन्दो जानाय बेफोर इजि मेटेरियलिज्म इज भेरि हाई मुवा बेसादनि उन खारफानाया दानि जुगाव गोबां खावनाया सिखाव खावनाया गोबां थगायनाया गोबां फैसा लालाय होलाय खालामनाया गोबां
लोंनाय जानाया गोबां समाज बेरेखा खामानिफोरा दिनै गोबां एसेबां गाज्रि बे गाज्रिजों बुंफबनाय संसाराव जोंनि बिमाफोरा माबायदि बे समाजाव थांना थानांगौ बे खोथाखौ फोरोङाब्ला थारैनो बेफोर फरायनाय आं जिखौ बुंनाय बेफोर खामानियाव नोंनि फिसाजो नोंनि फिसाज्लाफोरा इनभल्भ जागोन बेयाव गोग्लैगोन फोरोङाब्ला समाजाव बोरैहाय थांना थानांगौ बे खोथा बाथ्राफोरखौ जुदि फोरोङाब्ला बेबायदि गाज्रि खामानिफोराव जोंनि फंबाय बिनानावमोना गोग्लैगोन आरो गोबाङा दिनै गोग्लैदों आरो बेबायदि खामानिफोराव इनभल्भ जादों बेयावखाय दिनै राइट भार्स जोंनो नांथारगौ इसोरनि बाथ्राया नैबे टाइटास चैप्टार 2 verse 4 to 5 बे खामानिखौ जों मावथारनांगोन बेयाव गोबां इउटुबारफोर दोङो आं बुंनो हास्थायदोङो गोबां इउटुबनि जुगिदि जोंफोर नुयो मा नुयो हौवा गारनानै खारबायनो मोनोना मोना मोनो दिनै आइजोफोरनि बे 75 years डायमन्ड जुबलियाव आं बुंनो हास्थायदोङो आइजोफोरनि गोबां खोथा बुंगोन जों खोनायो इउटुबफोराव हिन्जाव गारना हौवा गारना खारबाय हौवाया गाबग्रुनानै गाब्रु थुब्रु इउटुबारफोरनो इनफरमेसन खालामो बे आंहा हिन्जावा गोमाबाय सोरजों खारलांखोथाय गाब्रु थुब्रु रिक्वेस्ट खालामो इउटुबारफोरा हेल्प खालामो थेंक इउ ए लट फर द इउटुबार्स बेबायदि दुखु गोनां जों बेबायदि नुनो मोनो ओरैबायदि नुनो मोनो हौवायानो दंखायो अब्लाबो गुबुनजों खारलांबाय बेबायदि नुनो मोनो बेयावखायनो बाइबेला बुंदों बिसायखौ अननो फोरोंनांगौ दिनैनि हिन्जावफोरा बिसायखौ अननायाव खम जाबाय नामा बिसायनिफ्राय अननाय मोनसेयावबो दिनै हौवाखौ गारनानै खारलांनो हायो बेसेबां सिन्ता खालामथावथाव Sometime like Samaritan woman माखासे समाव खायसे आइजोआ ओरैबायदि समरियानि आइजो more than one husband गावगायनि हौवाखौबो मेनटेन खालामदों आरो गुबुन हौवाखौबो मेनेज खालामदों दुखु गोनां इट्स गोइं अन दिनै जोंनि समाजफोराव बेबायदि थांदों गावगायनि हौवाखौबो मेनटेन खालामदों किन्तु गुबुन हौवाखौबो बियो मेनेज खालामदों सोमोनांथाव आरो बे आइजोआ सानो गावगायखौनो आं एसेबां गियानि आं हौवाखौबो मेनेज खालामनो हादों आं गुबुनखौबो आं मेनेज खालामनो हादों बेसेबां दुखुनि खोथा जों दिनै गोबां खोनायो डाइभर्सनि खोथा डाइभर्स गारलायनायनि इज इट गड्स प्लान इन ख्रिस्टियान लाइफ ख्रिस्टियान लाइफआव डाइभर्सआ गनायजाथावथाव नामा नङा Divorce is not God's plan at all. Divorceआ इसोरनि प्लान नङा दिनै डाइभर्स गोबां हिन्जावफोरा गोबां हौवाखौ डाइभर्स खालामदों गोबां हौवाफोरा गोबां हिन्जावफोरखौ डाइभर्स खालामदों इनकाम सैताना ओरैबायदि इनकाम इजि वे टु इनकाम बेबायदि देखायदों जोंनो फुस्लायदों स्पेसियेलि जोंनि उथिबोनाय सिख्लाफोरखौ फुस्लायदों इजि वे टु मेक मानि इज व्हाट सबनिख्रुइबो इजिसिन फैसा खामायनो हानाय लामाया मा जेब्ला गावनि देहाखौ फानगोन इट्स द इजि वे टु डु इनकाम दिनै गोबां आइजोफोरा बे लामाखौ लादों गोबां सिख्लाफोरा बे लामाखौ लादों बेयावखाय बिमाफोर जोंनि फिसाजोफोरा बेबायदिजों गाज्रि खामानियाव इनभल्भ जाया जों फोरोंनो बिसायखौ अननो फोरोंनांगौ आरो बेखौ फोरोंनो इसोरखौ गिनो थाखाय फोरोंनांगौ बिनि अनगायैबो आरोबाव दुखुनांथाव खोथाया बेबायदि गथ'आनो सानै दंमोन
आहार दौनायानो दङमोन गथ'आ अब्लाबो बे हिन्जावा गथ'खौ गारनानैबाबो खारलांबाय बेबायदिबो जोंफोर नुयो एसेबां दुखु नांथावथाव गथ'फोर सानै दोङो गथ'फोर सासे दोङो गथ'फोर साथाम दोङो अब्लाबो बे बिमाया खारलांबाय गुबुनदों आसरित बेसेबां दुखु नांथावथाव लासिं सिं खोथा बेयावखायनो दिनै बाइबेलाव बुंदों गथ'फोरखौबो अननो फोरोंनांगौ बिमाया गथ'फोरखौबो माबायदि अननांगौ गावनि फिसाजोआ हाबा जानायनि उनाव बेखौ फोरोंनांगौ जों फोरोंनांगोन बिमाफोरा बेखौ फोरोंनांगोन बिनि अनगायैबो दिनै संसाराव जिखौनोखि गोसो बेखौनो खालामनो हानाय जाबाय आं सासे आइजो नुबोबाय बिसायहा लेस इनकाम किन्तु बे आइजोआ गुबुन जायगायाव थाबायो गावगायनि गामियावनो बा गुबुन बाहेराव थाबायनानै थांबायब्ला जाहा जेनेरेल सेक्रेटारिनि न'आव थांबाय बे आइजोआ थांनानै जहैबाय नुबाय मा सफाया इसेबां मोजां बियो फैबाय न'आव फैनानै बुंफैबाय हौवाखौ उमुखा बिफा उमुखालाहा एसेबां बै जोंनि जेनेरेल सेक्रेटारि लाहा बिराद मोजां सफा दोङो जोंहाबो बायदो बेबायदि नांगौ आरो माहाबा थांबाय न'आ एसेबां मोजां आरो फैबाय हौवाखौ बुंफैबाय उमुखा बिफा उमुखालाहा एसेबां मोजां न' लुबाय जोंहाबो लुदो आरो थांबाय लामायाव लोगो मोनबाय लोगो मोननानै नुबाय उमुखि माहा थांनाय आं उमुगाव थांनाय नायबाय गोदोनायाव गोदोर सना गानदों बे आइजोआ बेयावखाय गावगायनि हौवाखौ बुंहैबाय उमुखियाबा एसेबां गोदोर सना बायदों आंनोबो बायना होदोना बेबायदि बुङै गावगायनि हौवानि खर'खौ बे हिन्जावा जानायमोन जोबनायाव न' फाननानै बे न'खरा खारनो गोनां जानायमोन दुखु नांथावथाव गोसोखौ हमथा आइजोफोर बेयावल' नङा गासै बिखयावनो गोसोखौ हमथा नांगौआ जोंहा जोबनो गैया नांगौ गासैखौबो मोननो थाखाय जों दा लुबै गोसोखौ हमथा बाइबेला हमदों गोसोखौ हमथानांगौ आरो बे खोथाखौ दिनै बिमा बिफाया बा बिमाया फोरोंखा गावगायनि फिसाजोनो गोसोखौ हमथानो थाखाय जाहाथे जेन बै न'खराव थांनानै गावगायनि बिसायखौ बियो बेबायदि खालामा न'खरखौ सिलिंखार खालामहैया बेयावखाय बिमाया दानो गावगायनि फिसाजोखौ गोसो हमथानायनि खोथाखौ फोरों बिसायखौ अननायनि खोथाखौ फोरों गावनि गथ'खौ अननायनि खोथाखौ फोरोंखा जाहाथे जेन गाज्रियाव गोग्लैया बेनि अनगायैबो जोंनि बिमाफोरा फोरोंनांगौ माबायदिहै जोंनि जिबना गोजों जानो नांगौ गासै गाज्रि साननाय हनाय हास्थायनायनिफ्राय फ्रि गोजों बे बाथ्राखौ फोरोंनांगौ बिनि अनगायैबो जोंनि बिमाफोरा गावनि फिसाजोफोरनो स्पेसियेलि बे खोथाखौ फोरोंनांगौ न'खरखौ मोजाङै बेंनो थाखाय बेखौ फोरोंनांगौ आरो बेखौबो फोरोंनांगौ गावनि फिसाजोफोरनो माबायदिहै गुबुनखौ अनग्रा जानो हायो बेखौबो फोरों आरो बेखौबो फोरों माबायदिहै बिसायखौ मानिग्रा जानो नांगौ सानसेखालि बिजामादैया गावगायनि बिखुनजोनि न'आव फैबाय बुंफैबाय आइखुनजो नोंनि फिसाजोखौ एसे बुंदो खोथा मानिनो थाखाय मानिथारला माथो मानिथारला स्कुटि लागौ बाहेराव थांगौ आरो बेराय फैगौ आरो अखानायबा स्कुटि लागौ थांगौ बेरायहैगौ बिराद दिगदार जाबाय हौवाया बुंनानै हिन्जावखौ फेजेननो हाला दा बेयावखाय बियो बिखुनजोनि हहाय लादों बिजामादैया थांनानै बुंहैदों नोंसाजोखौ एसे बुजायदो बिमा जोंनि आइमोन बे खोथाफोरखौ जोंनि बिनानाव बिब'फोरा बिया जायै सिगाङावनो फोरों मरेल लेसन फोरों जाहाथे जेन बै न'खराव थांनानै बै न'खरा आंनि बिब' आंनि बिनानावनि जुगिदि सिलिंखार जाहैया फोरों
दिनै संसारा जोबोद गाज्रि बे गाज्रिनिफ्राय जुदिहाय रैखाथि होनोब्ला जों फोरोंनांगोन जोंनि बिमाफोरा बेखौ फोरोंनांगोन अब्लासो जोंफोर हमथानो हागोन आत्मिक जिबननि खोथाखौ फोरों बे मरेल लेसनखौ फोरों संसाराव माबायदि थांना थानांगौ बेखौ फोरों दिनै आंनि आखा जोंनि बिमाफोरा गाव गावनि गथ'फोरखौ नस्थ' जानायखौ लुबैथारा बेयावखाय आंनि बिश्वास आंनि फोथायनाय जोंनि बिमाफोरा बे खामानिखौ मावगोन माबायदि आरजिनांगौ माबायदि न'खर फसंनांगौ बेखौ फोरोंगोन माबायदिहै इसोरनि लामायाव थाबायनांगौ परित्राननि खोथाखौ गासै जोंनि आत्मिक जिबनजों सोमोन्दो गोनां बाथ्राफोरखौ जोंखौ फोरोंलांगोन आंनि आसा संसाराव थासान्दि समाव जों माबायदि सोलिनांगौ आरो जोंनि बिनानाव बिब'फोरा माबायदि जानांगौ गासै बाथ्राखौ फोरोंलांगोन आरो जोंखौ नस्थ' जानायनिफ्राय रैखाथि हो आंनि आइफोर जों बयखौबो जों गथ'फोर बयखौबो नस्थ' जानायनिफ्राय जोंखौ हमथा बेयावखाय नोंसोर थांना थानाय समावनो जोंनो फोरों माबायदि न'खर फसंनांगौ माबायदि इसोरजों नांना थानांगौ माबायदि समाजनि मेगनाव जोंफोर मोजां आखल आखु लानानै थांनानै थानांगौ बे खोथाफोरखौ फोरों जोंनो फोरों जोंफोर आद्रि जायै बायदि जुदि फोरोङाब्ला जों बयबो आद्रि जागोन जेब्ला नोंथांमोना जोंनो फोरोंनानै गालांगोन थारैनो जों बेखौ बावगारनाय नङा नोंथांमोना जोंखौ नागारलांनो हागौ अब्लाबो जोंफोर अराय सम गोसोखांगोन जों बावगारनाय नङा जोंनि जिबनाव बेसेबां फोरोंलांखो आंनि आइया न'खर दानो आंनि आइया आत्मिक जिबननि खोथाखौ माबायदि फोरोंलांखो समाजाव जाबायदि जों लानानै नों अनसुलि आइखौ जों बावगारनाय नङा जानो हागौ नोंसोरो जोंजों अराय सम थानाय नङा अब्लाबो नोंथांमोनखौ नों अनसुलि बिमाखौ जों बावगारनाय नङा अराय सम जोंनि गोसोआव बेरखांबाय थागोन आंनि आइया 5 बोसोरसोनि सिगां जोंखौ नागारलांबाय आं दाबो गोसोखाङो जेब्ला आइनि खोथाखौ आङो गोसोखाङो आं गाबनो ओंखारो आं पेरेन्टस डे होनबा आं दुखु मोनो पेरेन्टस डेआव थांबाथाय आं मेगनाव मोदै थरसेबाबो आं बोहैहोनो गोनां आं गोसोखाङो आंनि बिमानि बुंनाय आंनि बिमानि फोरोंनाय गासैखौबो गोसोखाङो आं गाबनो ओंखारो आरो दासिम आंनि आइखौ आं थैनाय हेन मोना दाबो दोङो होननानै आं सानो आंनि मेगनाव दिनैसिम बे आइया नुजाफैबाय थायो जों बयबो गथ'फोरा बेबायदि अनसुलि आइखौ जोंफोर बावगारनाय नङा जि अनसुलि बिमायानोखि माबायदिहै न'खरखौ फसंनांगौ इनकाम खालामनांगौ फोरोंबाय जि अनसुलि बिमाया जोंनो सोरगोनि लामाखौ फोरोंबाय इसोरखौ जोंनो दिन्थिबाय परित्रानखौ होबाय जि अनसुलि आइयानोखि जोंखौ समाजाव बोरै थांना थानांगौ बे खोथाखौ जोंनो फोरोंबाय बेबायदि अनसुलि बिमाखौ जों बोरै बावगारनो दिनै बे 75 years डायमन्ड जुबलियाव जेसेबांखिनि बिमाफोर दङ नोंथांमोनखौ बेबायदि मोजां खामानिनि थाखाय जों बावगारनाय नङा नोंथांमोननि बे मोजां खामानिनि जुगिदि जुगे जुगे अखा बायदि आशीर्बादा जोंनि जिबनाव जौनाय नङा बेयावखाय आंनि आइफोर जोंनो फोरों जाहाथे जों इसोरनि आशीर्बादा जोंनि सायाव गोग्लैनो बन्ध जाया अराय सम हायबाय थायो इसोरनि आशीर्बाद थाथोंसै आं बेसांखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय गोजोनथोंसै हामबाय होनाय थाबाय आलासिनिसिम जोंनो गुवारै जोङो फिसाफोरखौ माबायदि खांनांगौ माबायदि जिबन जापन खालामनांगौ आरो जोङो फिसाफोरखौ मोजाङै खाङोबा गोसोखांजानाय बिमा जानो हागोन बे बिसयै खोन्थानायनि थाखाय आङो मान गोनां आलासिखौ आं हाजासे हामबाय होनो दानो जोङो बिनि उनाव बर्ड अफ थेंक्स दंमोन बिनि सिगां
आङो खुसिजोंनो मोसानायनि बान्था मोनायाव बे फारिलाइखौ बावलांबाय जोंहा मोनसे रोजाबग्रा दङमोन सासे मिस प्रिजिका बसुमतारी अन्नानै बे समाव रोजाबफैदो बिनि उनाव जोङो बर्ड अफ थेंक्सखौ लागोन हामबाय होनाय फारिलाइखौ आरो बिनि उनाव जोङो कयार पार्टिनिफ्राय मोनसे बेबादिनो रंजानायनि मेथाइ जोङो खोनासंबावगोन मानो होनोबा दहाय मोसानाया थालांदोंनो जोंना भलन्टियार्सफ्रा मोसाबावनो गोसो दङ बिनिखायनो बे समखौ कयार पार्टियानो लाबावगोन बे स्पेशल संनि उनाव बर्ड अफ थेंक्सखौ होगोन जोंनि प्रेसिडेन्ट बिथाङा
हामबाय होनाय थाहैबाय जायहा गोदै रावजों जोंनो रोजाबनानै खोनासंहोलांबाय दानो जोङो भट अफ थेंक्स लासिगोन प्रेसिडेन्ट बिथांनिफ्राय आरो बिनि उनाव आङो दहाय होनखानाय बायदि कयार पार्टिया रोजाबगोन मोसागोन बिनि उनाव बिदायनि मेथाइखौ बिथांमोनानो रोजाबगोन आरो जोबथा आरजखौ जोङो रेभारेन्ड रन्जित कुमार बसुमतारी एरिया पास्टर Bbca निफ्राय जोङो लागोन अन्नानै खावलायनाय थाबाय बयबो जेन जोबथा आरजखौ लानानै थाङो जोङो आलासिफोरखौ बाहायबाय इसोरनि राव बुंनायनि बेबादि आशीर्बादखौ लाबाय अन्नानै बयबो जेन बिथांमोनखौ गोसो खुसियै बिदाय होयो आङो खावलायनाय थाबाय मोनाबिलिनि गोजोननाय आरोबाव बयनोबो हरनाय जाबाय दिनै जोबथा जोंनि बे सभानि सम जोबथा आशीर्बाद लानो बेयाव जेसेबां मानगोनां जोंनि गेदेमाफोरजों लोगोसे जेसेबां मण्डलियारिफोर सफैबाय बयनिसिमबो आङो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङाव आरोबाव नोंथांमोन बयनोबो जोंनि उइमेन कमिटिनिफ्राय गोजोननायखौ हरनाय जाबाय जोंनि मानगोनां आलासि नोंथांमोननोबो आङो गोजोननायखौ जासिबावनाय जाबाय बे समाव आङो जोंनि मानगोनां हांख्रायजानाय आलासिफोरनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो आङो गसंनाय जाबाय बे समखौ हगारनानै होनाय मानगोनां दैदेनगिरि बिथांखौ आङो हाजासे हामबाय होनदों First of all, I thank our Heavenly Father for being with us throughout the day. Especially because of His love, care, protection and provision, we have concluded successfully our 75 years Diamond Jubilee of Women's Committee, Bbca Tukrajhar. Our God is a great God who deserves all the glory and honor. At this time, I take this privilege to say a few words of thanksgiving to our beloved Madam, Mrs. Alongla Iyer, Professor, Oriental Theological Seminary, Nagaland, who came all the way from Nagaland to Tukrajhar. After accepting our request to speak the word of God during the Diamond Jubilee celebration program, God has used you wonderfully and mightily while you delivered the word of God. You have dived deeper, even up to the bottom of the sea, and collected the pearls and distributed amongst us. Thank you so much, ma'am. On behalf of our Women Committee, Bbca, I really appreciate you and give you a big thanks for taking trouble for us. May our good God grant you a sound health to continue His works. May God bless you and your family and your ministry. As you move from Tukrajhar, please convey our good wishes to your family members, hoping to meet you again somewhere in the corner of the earth. And if not on earth, we will meet in heaven. Thank you so much, ma'am. Thank you so much, ma'am. बे समाव आरोबाव जोंनि आलासि सानै दंबावो मानगोनां आलासि सानैनि थाखायबो आं फंनैसो बुंनो सानदों गिबिसिनथाराव आङो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबायनानै बुंबावबाय दिनैनि बे मोनाबिलिया जोंनि डायमन्ड जुबिलिनि जोबथा मोनाबिलि बेयाव जोङो जेसेबां जोबथा आशीर्बाद लानो फैबाय नोंथांमोननिसिम आरोबाव खेबसेबाव हामबाय होननानै आङो बुंबावदों बेयाव जोंजों ज' जाफैनायनि थाखाय बिसेस भाबे बे समखौ आङो मोननायखाय आरोबाव हामबाय होयो जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ जोंनि 75 बोसोरनि डायमन्ड जुबिलिया फैबाय आरो थांफिनबाय बे जुबिलिनि थाखाय जोङो जेब्ला हालाय हाफाय आलासि नागिरदोंमोन अब्ला आफा इसोरा जोंनो गोसोआव गोसोखांहोदों सासे मानगोनां गावनि लेंनि गेजेरजों मानोथो नोंसोरलाय जायन बाइबेल कलेजाव सोरबाफोर दङ खोमा मानोथो नोंसोरलाय खबर लादो होननानै अब्ला आं लगे लगे लोगोफोरजों फैनानै रायलायफैदों ओमफ्राय ओरै जोङो कन्टेक्ट खालामदों बेयाव जोंखौ हेफाजाब होदों गिदिरैनो आलासि कन्टेक्ट खालामनायाव टुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि साबजेक्ट टिचार
मिस्टार मानगोनां निरन दैमारि बिथाङा जोंखौ गिदिरैनो हेफाजाब होदों बिथांखौ आङो हामबाय होनदों बिथांनि थ्रुयैसो जोङो दिनैनि जि आलासि बिथां दसे सिगां इसोरनि राव बुंलांनाय मानगोनां सार आजेस बसुमतारी बिथांखौ जोंनि गेजेराव मोननो हादों आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै हाखु दाखुनि गेजेरावबो बिथाङा इसोरनि गाहाम बाथ्राखौ गोबां बेबादि खस्थ' खालामनानै स्टाडि खालामनानै नागिरै लाबोनानै जोंनि गेजेरावहाय जोंखौ फोरोंबाय बिथांखौबो आं हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बिथांनि जिबनाव बिथांनि मिनिस्ट्रियाव बिथांनि न'खराव गथ' गथायनि सायाव इसोरा गिदिर आशीर्बाद दान खालामथों जोंहा आरोबाव सासे मानगोनां आलासि दंबावो जोंहा साननै सानथामल'सै जानोसै डायमन्ड जुबिलिया बे समावसो जोङो मिथिनो मोनबाय जोंनि जाय गोजान हादरनिफ्राय फैनाय आलासि आब' बिथाङा जोंनि गेजेराव बे जुबिलिनि समाव थानो मोननाय नङा होननानै जेब्ला जों खबर मोनदों अब्ला जोङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों जोङो आर'ज खालामदों माबोरै जाबावगोन जोंनि बे मोनसे सेसनखौ सोर बुंबावगोन जोंनि आर'जखौ इसोरा खोनासंदों जिहुआ जेरै जोङो जायखौ मिथियो बे इसोरा जोंनि थाखाय जोंनि जायगानिफ्रायनो सासे मानगोनां बादग' गोरायुं सालम बाइबेल कलेजनि मानगोनां बसुमतारी बिथांखौ जेब्ला रायलायदों बिथाङा जेबो आपत्ति खालामालासिनो जोंनि महिला कमिटिखौ अननानै हाखु दाखु साननै सानथामनि गेजेरावब्लाबो बे गिदिर बिबानखौ नाजावनानै लादों आरो बिथाङा जोंनि गेजेराव सेसन मोनसे इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोंनि गेजेराव लाबोदों गासैजों आङो बुंनो हास्थायदों जाहैबाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामदों साथामबो गोबां खस्थ' खालामनानै जोंनि गेजेराव थाखोमानाय जि मुकुटा सागर सिंनि मुकुटा बेखौ दिहुननानै नागिरनानै जोंनो राननानै होदों हिन्दीयाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ गहरे पानी में बैठने से ही मोती मिलता है गोथौ दैयावहाय हाबस'नानै नागिरब्लासो मुकुटाखौ मोननो हायो नैबेबादि बिथांमोना गोथौ दैयाव लोहाबनानै नागिरनानै बेयाव मा दङ बेखौ दिहुननानै जोंनि गेजेराव राननानै होदों बिथांमोन साफ्रोमखौबो आङो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोंनि डायमन्ड जुबिली कमिटि आरो जोंनि एसोसिएशननि महिला कमिटिनि जानानै हाजासे खर' गंग्लायनानै प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव हामबाय आरो हामबायनाय जासिनाय जाबाय बिथांमोननि जिबनाव इसोरा गिदिर बोर खालामथोंसै गिदिर बोर खालामथोंसै आरो जोंनि मानगोनां सार आजेस बसुमतारीजों फैफानाय जोंनिनो सासे सारनिनो स्टुडेन्ट मिस्टार अमित कुमार बसुमतारी बिथाङाबो गावनि बेसेन गोसा समखौ होनानै सारजों लोगोसे फैफाबाय सारनि गोलाव जात्रा खालामनायाव सारखौ मदद खालामबोबाय सारनि उन्दुनो ओंखारनाय थेन्थ'नाय मेंनायाव गारियाव रायलायै बिथाङा सारखौ कम्फर्ट होबोबाय बेनि थाखायनो आङो मानगोनां जोंनि अमित कुमार बसुमतारी नोंथांखौबो आङो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोंनि उइमेन कमिटिनि जानानै हाजासे हामबाय आरो हामबायदों इसोरा नोंथांखौबो गिदिर बोर खालामथों नोंथांनि जि स्टाडि बेखौ आरोबाव कन्टिनिउ खालामबाय थानो आरोबाव बिनिख्रुइ गोजौसिनाव हायार स्टाडि खालामनो थाखायबो इसोरा गिदिर आशीर्बाद दान खालामथों नोंथांनि फिउचाराव इसोरा गोजों बेबादि मोनसे लामा होथों बेखौनो आङो इसोरनियाव नोंथांनि जानानै खावलायनाय थाबाय आरो जोंहा दंबावो आं एसे सिगां लिंहरदोंमोन सफैबायना सफैयाखै जोंनि मानगोनां इन्टारप्रेटारफोर मानगोनां सन्जिब बसुमतारी एरिया पास्टर बिथांखौबो आङो जौस्राङाव फैनानै थाफैखानो खावलायनाय जाबाय आरो मानगोनां जोंनि रेभारेन्ड अमल नार्जिनारि बिथांखौबो आङो सिगाङाव फैनानै थाफैनो खावलायनाय जाबाय मानगोनां साकोल मार्दि जाया सान्थालियाव ट्रान्सलेट खालामबाय GNW नि मावग्रा बिथांखौबो आं खावलायदों आरो मिस्टार अबेद दाहाल चेट्रि GNW बिथांखौबो आङो जौस्राङाव फैनानै जिरायफैनो नोंथांमोन साब्रैखौबो आङो खावलायहरनाय जाबाय अननानै नोंथांमोनाबो गोजौआव फैदो May I request now our beloved Madam to please stand up for a moment and accept our humble gift in the name of our Lord and Savior Jesus Christ and in the name of Diamond Jubilee as a token of love, thankfulness and gratefulness.
Right. I beg pardon from ma'am. If any shortfall in our hospitality, please forgive us, ma'am, in the name of our God. आरो बे सार आरो मेडाम मोननो बे गिफ्टखौ होनो थाखाय फिसा गिफ्टखौ होनो थाखाय आङो खावलायदों जोंनिनो एसोसिएशननि मानगोनां प्रेसिडेन्ट सारा बे गिफ्टखौहाय हेन्डअभार खालामगोन बे समाव आङो खावलायबावदों मानगोनां आजेस बसुमतारी आरो मानगोनां रेभारेन्ड ए.के. बसुमतारी बिथांमोनाबो फारियै गसंनो थाखाय आं खावलायबाय आरो मिस्टार अमित कुमार बसुमतारी बिथाङाबो गसंनानै थागोन आरो बे गिफ्टखौ होनो थाखाय आङो खावलायदों जोंनिनो मानगोनां एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि सारखौ मानगोनां रेभारेन्ड ए.के. बसुमतारी रिटायार्ड प्रिन्सिपाल बिथाङाबो बे समाव गसंगोन हामबायसै मानगोनां प्रेसिडेन्ट सार आरो जिएस सारखौ बे खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आं हाजासे हामबायनानै बुंबाय बे समाव जोंहा दंबावो साब्रै इसोरनि लेंफोर जायफ्रा जों बुजिनो हायै रावखौ जोंनि गुरै गावबागाव रावआवनो बिमानि रावआवनो दानस्लायनानै होबाय सासेया बर'आव दानस्लायबाय सासेया साद्रियाव दानस्लायबाय सासेया सान्थालियाव दानस्लायबाय आरो सासेया नेपालियाव दानस्लायबाय नोंथांमोन बयखौबो खेबसेयावनो गसंनो थाखाय आङो खावलायबाय आरोबाव आङो खेबसेबाव खस्थ' लानो खावलायबावबाय जोंनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट सारखौ आरोबाव बे अननायनि सिनखौ गथायनो थाखाय मानगोनां प्रेसिडेन्ट सारखौ जिरायनो खावलायनाय थाबाय हामबायसै नोंथाङा जोंनि बे खामानिखौ मावनानै होफानायनि थाखाय At this time, I would also like to thank Mr. Charles for humbly accepting our request to accompany Ms. G. Riden. Without your help, it would have been very difficult for us to help Ms. G. Riden in her staying alone without knowing anybody in a strange place. Thank you so much, sir, for extending your helping hand in this difficult time. May God bless you and your family abundantly. At this moment, may I request sir to please come forward and accept our small gift as a token of love, thankfulness, and gratefulness for your kind help. आरोबाव बेखौ होनो थाखाय आङो मानगोनां जोंनि जिएस सारखौनो खावलायबावनाय जाबाय आंनि आलासिखौ हामबाय होननाया बेयावनो जोबथ'बाय बे समाव आङो मोनसे खावलायनोसो गोसो जादों जोंनि मानगोनां आलासि बिथांमोना दासिमबो ओंखाम मोनजायाखै जुदि बिथांमोना
गोबाव जागोनदां सार थागोन नामा गोबावद्राय जागोन सार बिथांमोना ओंखाम मोनजायाखै अब्लाबो खस्थ' खालामनानै जिरायनायसै होननानै बुंबाय बेनि थाखायनो आङो सारमोनखौ हाजासे हामबायनानै बाख्नायदों जोंनि 75 बोसोरनि डायमन्ड जुबिलिया फैसिगौ होननानै जोङो नेबाय थादोंमोन नाथाय फैनानै मोखाङाव फैबाय थांनाय शुक्रबार खालि आरो बियो फैनानै दा जोंनि मोखांनिफ्राय आरोबाव थांफिनबावबाय 11 थारिख शुक्रबाराव जोङो गाजा गोमजा बरायदों रंजादों मोसादों जोङो लामायाव हानजा सुरदों बे गासैबो इसोरनि गौरबनि थाखायनो जोङो खालामनो मोनदों इसोरनि अननायनि थाखायनो जों बे गासैबो खामानिखौ मावनो मोनदों इसोरा जोंनि आइजो आफादखौ थांनाय 75 बोसोराव गोबां दुखु दाहानि गेजेराव गोबां समस्यानि गेजेराव गोबां हेंथाफोरनि गेजेरजों गोबां जेंना जेंसि गोबां गोग्लैनाय सिखांफिननाय बेफोरनि गेजेरावबो जोंखौ इसोरा गाहामैनो दैदेनबोबाय आरो बे डायमन्ड जुबिलिखौ गाहामैनो खुंफुंनो होबाय आं बे गिदिर इसोरखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बिसेस भाबे बे डायमन्ड जुबिलिया आंनि जिबनाव गोबां आगान गालांबाय बे डायमन्ड जुबिलिनि गेजेरजों आं गोबां बाथ्राफोर सोलोंनो हाबाय गोबां मिथिनो हाबाय आरो गोबां आंनि जिबनाव आङो आशीर्बाद मोननायखौ मोनदांबाय आङो सान्दों नोंथांमोनाबो गोबाङानो गोबां रोखोमनि आशीर्बाद मोनबाय जोंनि मानगोनां इसोरनि राव बुंथिगिरिफोरनि गेजेरजों नोंथांमोनाबो गोबां आशीर्बाद मोनबाय होननानै आङो फोथायदों आरो जि आशीर्बादखौ जोङो मोनबाय बे आशीर्बादखौ जोङो बेयाव गालांनाय नङा न'आव जेब्ला थांगोन जोङो बे आशीर्बादनि थफ्लाखौ लांगोन जोंनि न'खराव जोङो राननानै हैगोन जोंनि मण्डलियाव जोङो राननानै हैगोन जों गावल' लानाय नङा राननानै हैगोन आरो जोंनि समाजावबो जोङो राननानै होगोन आं फोथायदों जोंनि आइजोफ्रा बे आशीर्बादखौ थारैनो थफ्ला जुनानै लांगोन आङो बेखौनो खावलायदों जोंनि आइजोफोरनिसिम गोबां आगान बियो गालांबाय जोंनि जिबनाव गोबां सिन थाबाय जोंहा बिखायाव बियो दङ लिरनानै जोङो बेखौ गोसोआव लाबाय थासिगोन दा बे समाव आङो बे समाव समखौ लाबावदों जाहैबाय जोंनि जेसेबां साब कमिटिफोर जोङो दादोंमोन डायमन्ड जुबिलिखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोनखौ आङो मा रावजों हामबाय होनगोन मा रावजों आङो बाख्नायगोन आङो बाथ्रा नागिरनानै मोनाखै आं सोमोनांदों मोनफ्रोमबो साब कमिटिया जोंनि आइजो आफादखौ अननानै एसेग्राब सान हर खाथिदों जोंनि Bbcaनि मानगोनां प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेसेबां दैदेनगिरिफोर दङ मोनफ्रोमबो दालाइ आफादफोर मोनफ्रोमबो सायख'नानै होजानाय साब कमिटिफोर सान हर गैयाजासे जोंनि थाखाय सिन्था खालामदों जोंनो गोबां परामर्श होदों मोजां परामर्शफोर जोंनो होनानै बे डायमन्ड जुबिलिखौ खुंफुंनायाव जोंखौ मदद खालामदों आं मिथिया आं मा रावजों बिथांमोनखौ हामबाय होनगोन आंहा बेबादि खुगायाव गोदै राव गैया नोंथांमोनखौ आं हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों नोंथांमोननि बे मावख्रुबनाया ओरैनो थांनाय नङा हायाव मोनाब्लाबो सोरगोआव आफा इसोरा नोंथांमोननि थाखाय गिदिर बान्था आवथायनानै दोनदों जेब्ला सम जागोन अब्ला इसोरा बे बान्थाफोरखौ नोंथांमोननो होगोन आङो फारियै गुसुङैनो बुंलांनोसै समा गोलाव जाबाय जोङो दादोंमोन रिसेपसन कमिटि बेयाव जेसेबां मानगोनां नोंथांमोननि नामफोर दङ नोंथांमोना मिथिगौ गासैखौबो आङो हामबाय होननानै बाख्नायदों रिसेपसन कमिटिनि साफ्रोमबो खस्थ' खालामनानै बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय रिसेपसन कमिटिनि आरोबाव अफिस साब कमिटिफोर बेयाव जेसेबां दङ मानगोनां कनभेनरनिफ्राय लानानै जेसेबां मेम्बार नोंथांजों लोगोसे दंफायो नोंथांमोननि मावख्रुबनायखौ आङो
हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों आफा इसोरनि मुङाव नोंथांमोननो हाजासे हामबायनायखौ जासिदों आफा इसोरा नोंथांमोन बयनोबो आशीर्बाद होथोंसै पेन्डेल साब कमिटि गिलु बालु पेन्डेल जोंनि गेजेराव जोंनि मोखाङाव नोंथांमोना नुदों नोंथांमोन जिरायनानै थानाय बे ओरैनो जानानै फैयाखै बे पेन्डेल साब कमिटिनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना कनभेनरजों लोगोसे जेसेबां दैदेनगिरिफोर दङ नाम होजानायफोर बिथांमोना सान हर जों अफिसनि मानसिफोर अफिस बेरारफोर सफैया सायावनो बिथांमोना फैग्रोनानै खादख्रुब बायनानै मावदों मबेयाव औवा मोनगोन मबेयाव गय मोनगोन मबेयाव मा मोनगोन गोबाव दिननिफ्रायनो बिथांमोना खाथिदों बिथांमोननि खाथिनायखौ नुनानै आङो सोमोनांदों मा एसे मोदोम गुदुं बिथांमोनालाय बबेनिफ्राय एसेग्राब बोलो मोनदों बबेनिफ्राय एसेग्राब साहस मोनदों उनाव आङो सानदों नंगौ बे गिदिर इसोरानो बिथांमोननो बे उत्साह दिपनाखौ होदों जायनि थाखाय बिथांमोना मेङाजासे न'खरनि बिसि फिसानि नांगौ खामानिफोरखौ हेफाजाब होनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि आइजो आफादखौ महिला कमिटिखौ हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना सानहर खर'आव अंख खालामबाय थादों बेसे गिदिर पेन्डेल बानायगोन बेसे गुवार बानायगोन बेसे गोजौ बानायगोन अंख खालामबाय थादों जोंजों रायलायदों खोन्थादों बे गासै खामानिखौ मावफुंनाय मानगोनां पेन्डेल साब कमिटिनि कनभेनरजों लोगोसे जेसेबां नोंथांजों मेम्बारफोर दंफायो साफ्रोमखौबो आङो साफा साफा नाम मख'आलासेनो बयनिसिमबो आङो खर' गंग्लायनानै जोंनि उइमेन कमिटिनि जानानै हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों इसोरा नोंथांमोननि बे मावनायखौ जेब्लायबो हिसाब लाखिगोन आरोबाव हामबाय होनदों एकमडेशन साब कमिटि दाख्लै जेब्ला सुक्रुबाराव फैदों बिस्थिबारावनो जोंहा आरम्भ जादों फैनाया सुक्रुबार खालि जोंहा गिलु बालु अबस्था जादों जों गोबां मानसिफोरखौ फैनाय नुदों बबेयाव दोनबावगोन बबेयाव माबावगोन माब्रै जोङो बिथांमोनखौ जायगा थोहोबावगोन जोङो खादख्रावबायदों मा खालामनाया मोजां जाखो बबेयाव दोनबावनांगौ जाखो गथ' गथाय लानानै फैदों बिथांमोना खस्थ' मोनसिगोन जोङो खादख्रावबायदोंमोन बे समाव जोंनि एकमडेशन साब कमिटिनि मानगोनां दैदेनगिरिफोर जोंनि BBCनि मानगोनां जोंनि दैदेनगिरि बिथांमोन ज' लोगो नांनानै जोंनि उइमेन कमिटिबो जोङो रायज्लायदों माब्रै खालामब्ला मोजां जागोन इसोरा उपाय होदों गासै मानसिफोरखौ इसोरनि अननायजों आरो बे गासै मानगोनां दैदेनगिरिफोरनि मावख्रुबनाय गोथौयै साननायनि गेजेरजों इसोरा गासैबो फैनायफोरखौ बाराद्राय सुबिदा होजोबनो हायाखैब्लाबो नोंथांमोनखौ अन्तत थानो हरसे हरनैखौ उन्दुनो थाखाय जायगा खालामनानै होनायाबो बे गिदिर इसोरनि हेफाजाबजों बिथांमोना मावफुंनो हादों बिनि थाखायनो एकमडेशन साब कमिटिनि कनभेनर बिथांजों लोगोसे जेसेबां मेम्बारफोर दङ साफ्रोमबो मेम्बारफोरनिसिम उइमेन कमिटिनि जानानै आं हाजासे हामबायनानै बाख्नायबाय स्टेज साब कमिटि जोंनि बे स्टेजखौ समायना रमायना बिबारफोरजों साजायनाय सान हर फिसा सासे दङ मिसेस पद्मावती बसुमतारी बे सासे फिसाखौ बियो मोजां जोथोन लानो हायाखै हराव बियो बे बिबारफोरखौ मावबाय थादों सानबाय थादों अंख खालामबाय थादों माबादि खालामब्ला मोजां जागोन बेहा गोबां लोगोफोर दङ मावफाग्रा लोगोफोर बिथांमोनखौ लानानै बे कनभेनर बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै मावफुंबाय नोंथांमोननि मोखाङाव बारफ्रुनानै थानाय रंगिना संगिना बिबारफ्रा गासैबो बे पेन्डेल साब कमिटिनि बिथांमोननि गेजेरजों मावफुंजानाय जादों आरो फोरबोनि गौरबनि थाखाय गासैबो समायना रमायना बे बिबारफ्रा बारफ्रुनानै जों बयनिबो गोसोखौ गोजोन होदों बेनि थाखायनो पेन्डेल साब कमिटिनि स्टेज साब कमिटिनि मानगोनां नोंथांमोननिसिम आरोबाव आङो हाजासे हामबाय आरो हामबायनायखौ जासिबाय गेट साब कमिटि जोंहा सासे गेटखौ साजायग्रा मानगोनां पिटार चन्द्र राभा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो जोंजों रायलायदों नोंसोर माबादि खालामनायखौ लुबैयो जोङो बुंदों नोंहानो गासैबो दंजोबखायो आशीर्बादा नोङो सासे गिफ्टेड मानसि
नोंनो इसोरा बोर होदों जि बोरखौ नों इसोरनिफ्राय मोनबाय बे बोरखौ नोङो गोसो होसारनानै फोरबोनि गौरबनि थाखाय जोंनि डायमन्ड जुबिलियाव नोङो बाहायदो नोङो इसेबो आवथायनानै दालासै नोङो इसोरनिफ्राय मोननाय आशीर्बादखौ बोरखौ नोङो इसोरनि आशीर्बादनि थाखायनो नोङो बाहायदो होननानै जेब्ला जोङो बुंदों बिथाङा बे समाव बुंदों दे अब्लालाय जाबाय आङो सिन्था खालामनोसै आङो मावनोसै मोखाङाव नोंथांमोना सिला बिरनाय नुदों बायदिसिना बेबादि समायना रमायना गेटखौ नुदों बे गासैबो सम्भब जादों मिस्टार पिटार चन्द्र राभा आरो बिथांनि टीमनि गेजेरजों बिथांमोनखौबो आं हाजासे हामबायदों दानिया फ्लेग हस्टिं फिरफिला उरायहोनायनि जायगाखौ जाय बिथांमोना बानायदों मिस्टार दीपक बसुमतारी आरो बिनि टीम जेसेबां माने खस्थ' खालामबाय बिथांमोना एखेबारे गोबां खस्थ' खालामनानै हाखर जावनानै दै दोनबाय ना दोनबाय सानसेखालि आङो नुफैनानै बुंदों मानोथो नोंसोरलाय एसेबां खस्थ' खालामनानै खदाल जावखो हाजिराफोर होदो ना बाबुफोर नोंसोर ओंखाम उखैयो दै गाङो एसेग्राब अयभासबो गैलिया माने एसेग्राब खाथिखो होननानै बुंबाय अब्ला बियो बुंदों आंनि सिगाङाव जोंनि गोबां मावग्राफ्रा उदैया देरब्रेबाय मेडाम उदैया देरब्रेबाय एसे उदै सेमथोंसै जावथोंसै होननानै बुंदों दे अब्लालाय नोंसोर जुदि मेङाखैब्ला मावदो नोंसोरनि गोसो बादि खुसि बादि मावदो होननानै आङो बिथांमोनखौ बुंदों आरो बेबादिनो बिथांमोना हाजासे गोसो होनानै खुसि जानायजों बे खामानिखौ मावख्रबनानै दिन्थिबाय दाख्लै जेब्ला शुक्रबाराव जोङो बेखेवबाय जोङो बे फ्लेग हस्टिंनि जायगाखौ समायना रमायना बिबार बायदिसिना साजायनायफोरखौ नुबाय बे गासैबो बिथांमोननि मावख्रबनायनि गेजेरजों जादों बिथांमोनखौबो आं हाजासे हामबायनानै बाख्नायदों फुडिं साब कमिटि बेथ' आरो गिदिरसिन खामानिबाव फुडिं साब कमिटि नोंथांमोनखौ आंखौ जों बयखौबो उदै बुंसासे जाहोनो थाखाय मावख्रुबनाय मेलेम खाथिनाय माजों थोहोगोन माजों थोहोआ खालामनाय मानगोनां जोंनि एकाउन्टेन्ट BBCनि उपेन बसुमतारी फंबाय बिथांनि टीम गोबां दङ बिथांमोना बेयाव आंनि लिस्टआव 15 जन दङ बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बे जानाय लोंनायनि बेबस्थाखौ खालामदों जायनि गेजेरजों जोङो जानानै इसोरखौ खुलुमनो बेयाव थिग समाव जिरायफैनो मोन्दों बिथांमोन साफ्रोमनिबो खस्थ' खालामनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साफ्रोमखौबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गिदिरथार हामबाय होननानै बाख्नायदों बिफा इसोरा नोंथांमोन बयनिबो सायाव गिदिर बोर खालामथों साउन्ड सिस्टेम साब कमिटि बे साउन्ड सिस्टेम साब कमिटिफोरखौबो जायफ्रा मावफुंबाय बेयाव दङ कनभेनर हिसाबै मानगोनां सेबास्टियान बसुमतारी एक्स ट्रेजारार बिथाङा कनभेनर बिथांखौबो आरो बिथांनि टीमखौबो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बे गासैबो सिस्टेमखौ थिग मावनानै होफुंनायनि थाखाय रायलायनायनि थाखाय गासैखौबो मोगथाङाव जाफुंहोनायनि थाखाय आङो मानगोनां बे साउन्ड सिस्टेम साब कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ हाजासे हामबाय होननानै बुंदों लाइट साब कमिटि जोंनि मोखाङाव जोंब्लाव माब्लाव हरखौनो सान बादि खालामनानै जोंफ्रु होनाय गावजों गाव मोखां नुलायनाय खोमसियावथ' जोङो नुवा नाथाय बेबादि स्रां जायोब्ला जोङो नुयो गावजों गाव सोर बबेयाव जिरायदों गासैखौबो जों नुलायनो हानाय बेबादि खामानिखौ मावफुंनानै होनाय बे लाइट साब कमिटि बिथांमोनखौबो आं हाजासे हामबाय होनदों बिथांमोननि कनभेनरानो जाहैबाय मिस्टार प्रमद नार्जारी सेक्रेटारि इयुथ कमिटि आरो बिथांजों माखासे टीम दंफायो बिथांनि टीम बयखौबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बे खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों वाटार साप्लाइ साब कमिटि दै नङाब्ला जोङो थांनानै थानो हाया दैयासो जोंनि जिबनखौ गोख्रोङै लाखियो जोंनि देहाफोरखौ गोख्रोङै लाखियो जेब्ला जोंनि गारामाया रानखाङो जोंनो दै नांगौ जायो आरो जों दैखौ मोनसेयावल' बाहाया जोंनि संनाय खावनाय दुगैनाय लोबनाय फारसेनिफ्रायनो जोंनो दैखौ नांगौ दै नङाब्लानो जोंहा जेबो खामानियानो जाया बे दैखौ बेबस्था खालामनानै होनाय
वाटार सप्लाइ साब कमिटिनि मानगोनां कनभेनर रेभारेन्ड रबिलाल बसुमतारी बिथांनि टीम नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबायनानै बाख्नायदों दैनि बेबस्था खालामनानै होनायनि थाखाय गोबां खस्थ' मोनदों बिथांमोना ओरै खाथलाय अब्लाबो बेखौ मोगथाङाव जाफुंहोबाय नोंथांमोन बयखौबो आं हाजासे हामबायनानै बाख्नायदों भलन्टियार साब कमिटि मिस्टार लैथो मुसाहारि भाइस प्रेसिडेन्ट इउथ कमिटि कनभेनर आरो बिथांजों लोगोसे आरोबाव सासे कनभेनर दंबावो मिस्टार सुलेन इसवारी सेन्टेनारि सेलेब्रेसन कमिटिनि कनभेनर बिथां गोबां खस्थ' लानानै बिथांमोना गावसोरनि टीमखौ दैदेनबाय जोंनि बे सभानि समाव माबोरै आब्रुथिखौ लाखिनांगौ बेखौ बिथांमोना ओरियेन्टेसन होलायनानै फोरोंबाय आरो जेरैबायदि फोरोंदों बेबादिनो गासै खामानिफ्रा गाहामैनो जाफुंनानै थांबाय बेनि थाखायनो मानगोनां बे भलन्टियार साब कमिटिनि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम आङो खर' गंग्लायनानै हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों आरोबाव बेवहाय स्टेज साजायनाय इनभाइटिसफोरखौ नायनाय पेन्डेल डेक'रेसन खालामनाय साब कमिटि नोंथांमोनखौबो बेयाव जेसेबां दङ बेयावबो मिसेस पद्मावती बसुमतारी बिथांनि ग्रुप जेसेबां दङ बयखौबो आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बेबादि गासै खामानिखौ जोंनो समायना रमायनायै मावफुंनानै होनायनि थाखाय ओमफ्राय आरोबाव गिदिर खामानि मोनसे दंबावो नोंथांमोन जानानै गारनाय दाखोर दाला गथ'फोरनि जानानै गारनाय दाखोर दालाखौ प्लास्टिक लानानै खनथुमबायनाय गार्बेज बेग लानानै आखायाव ग्लाभ्स गाननानै खनथुमबायनाय जोंनि माखासे मेंनो रोङै जोहोलावफोर बिथांमोनखौ आङो खर' गंग्लायनानै हामबाय होनदों गोबां खस्थ' लानानै खना खनला मोनसेबो दाखोर थाहोआलासे साफा खालामनानै बे वेस्ट मेनेजमेन्ट साब कमिटिनि जोंनि दावहारुफ्रा बे गार्बेज बेगखौ लायै खना खनला थांनानै दाखोर दाला खनबायनानै जोंनि बे पेन्डेलखौ साफा लाखिनायाव गिदिर मदद खालामनाय मावख्रुबनाय मानगोनां मिस्टार क्रिस्टफार बरग'यारि बिथांनि टीम गासैखौबो बिथांजों लोगोसे जेसेबां दङ गासैबो माने यां एनार्जेटिक मानसिफोर बिथांमोना खुब मावख्रुबदों दाखोर दाला गारनायाव बिथांमोना गोसो गुदुं जोहोलावफोर लाइमोनफोर नोंथांमोन बयखौबो आं हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों इसोरा नोंथांमोन बयखौबो आशीर्बाद होथों सोरबाया न'खर खुंबाय बिथांमोननि न'खर जिबनाव बोर होथों सोरबाया न'खर खालामथ'वाखै बिथांमोननि भबिष्यतखौबो इसोरा गोजों खालामथों आङो बयनिसिमबो आफा इसोरनियाव आर'ज बयनिबो थाखाय इसोरनियाव आर'ज गाबबाय आसार साब कमिटि फर गेस्ट रिसेपसन आलासि जोंनि मानगोनां आलासि हांख्राय जानाय जायफोर फैदोंमोन मैयानिफ्राय फैबाय दिनैसिम बेसोर आलासिफोरखौ दाव दाव खालामनो थाखाय लिंनानै लाबोनो फज'नो बबे जायगायाव जिरायनांगौ माबादि खालामनांगौ बबेयाव जानांगौ बबेयाव लोंनांगौ बेफोर गासैखौबो मावख्रुबनाय जोंनिनो मानगोनां गेदेमाफोर बेयाव गोबां गिदिर गिदिर मानसिफोर दङ बिथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबायनानै बाख्नायदों बे आसार साब कमिटिनि जाय बिथां कनभेनर मिस्टार मनेन नार्जारी सेक्रेटारि गस्पेल फेल'शिप जोंनि BBCनि बिथां आरो बिथांनि टीमखौ आङो बयखौबो हाजासे हामबायनानै बाख्नायदों नोंथांमोना गावबा गाव न'खरनि खामानिखौ दोनथ'नानै जोंनि बे डायमन्ड जुबिलियाव गोसो मोदोम जिउ होनानै मावख्रुबबाय बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै आरो जाय जोंनि मानगोनां बुंथिगिरि आलासि जायफोरखौ जों हांख्रायदोंमोन बिथांमोनखौ जोंनि बे स्टेजसिम दैदेननानै लाबोनो थाखाय जाय मानगोनां आलासि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो सायख'दोंमोन जोंनिनो मानगोनां प्रेसिडेन्ट सार इनस कुमार बसुमतारी मानगोनां जोंनिनो जेनेरेल सेक्रेटारि रेभारेन्ड प्रसेनजित बसुमतारी सार आरो लोगोसे दंबावोमोन मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट BBCA मिस्टार मनेन बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आं हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों थिग समाव जोंनि आलासिखौ थिग जायगायाव फज'फैबाय खस्थ' लाबाय जोंनि जानानै मावबाय बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनदों
प्रग्राम मेनेजमेंट कमिटि बे प्रग्राम मेनेजमेंट कमिटियावबो जोंनिनो मानगोनां फाइनान्स सेक्रेटारि मिस्टार लिबियन इसवारि बिथाङा गोबां खस्थ' लानानै प्रग्रामखौ दिहुनबाय बिथांजों लोगोसे टीम दङ जोंनिनो वुमेन कमिटिनि मानगोनां एडभाइजार मिस्टार रखन मुसाहारि सेक्रेटारि हम मिशन बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै जोंनि बे आखायाव मोननाय प्रग्रामखौ मावफुंनानै होबाय आरो माखासे मेम्बारफोर दंबावो कमिटियाव बिथांमोनाबो बबे समाव सोर उपासना दैदेनगोन सोर बाइबेल फरायगोन सोर आरज खालामगोन गासैखौबो मावफुंनायाव लोगोसेयै टीम वर्क बिथांमोना मावफुंनानै बे प्रग्रामखौ जाफुंहोबाय बेनि थाखायनो आङो मानगोनां बे प्रग्राम साब कमिटिनि प्रग्राम मेनेजमेंट साब कमिटिनि नोंथांमोन बयखौबो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों मेडिकेल साब कमिटि जोंहा मोखाङावनो खाथियावनो क्रप्स मेमोरियल हस्पिटाल दङ बेयावनि मानगोनां सुपारिनटेन्डेन्ट मानगोनां एडमिनिस्ट्रेटर बिथांमोनजों जेब्ला जोङो रायलायहैदों खावलायहैदों बिथांमोना जोंनि थाखाय फ्रि अफ कस्ट माखासे मुलिफोर साप्लाइ खालामदों बिथांमोननि बे अननायनि गेजेरजोंसो जोंनि सभायाव थाफैनाय सोरबाफोर लोमजानाय उदै सानाय आरो गुबुन गुबुन रोखोमनि सैनांनाय खर' सानायफोर बेफोरबादिनि मुलिखौ निस्सय नोंथांमोना मोनबाय गासैबो मेडिकेल टीमखौ हस्पिटालनि टीमखौ आङो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव जोंनि महिला कमिटिनि जानानै हाजासे हामबाय होनबाय नोंथांमोननि मावख्रबनायनि थाखाय पाब्लिसिटि साब कमिटि जोंनि बे डायमन्ड जुबिलिखौ जाथारसिगोन नै आलासिया उमुक थमुक फैसिगोन उमुक दिनावनो बेखौ खालामनानै थांनाय जोंनि मानगोनां देतसुं मुसाहारि प्रेयार मोबिलाइजार बिथांनि टीम आरो जेसेबां रोजाबग्रा हानजा फिसाफोर गासैखौबो आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बिथांमोना इसोरनिफ्राय जि गारांखौ मोनबाय जि आशीर्बादखौ मोनबाय बे आशीर्बादखौ इसोरनि गौरबनि थाखाय बेयाव बोलो होनानै गोसो मोदोम जिउजों रोजाबनानै फोरबोनि गौरब खालामबाय नोंथांमोन बयनिबो सायाव थानानै इसोरा गिदिर बोर खालामथों आरोबाव बांसिन रोजाबबावनो हाथों उननि समफ्राव बांसिनै आरोबाव मावबावनो हाथों इसोरा नोंथांमोन बयनिबो सायाव जोबनो गैयै आशीर्बाद होथोंसै आङो डायमन्ड जुबिलिनि आरो महिला कमिटिनि जानानै हाजासे हामबाय होनबाय फाइनान्स साब कमिटि बेवहाय आंजों लोगोसे कन्भेनराव आंनो दङ आंजों लोगोसे जोंहा गोबां बेबादि मेम्बारफोर दङमोन जोङो सासेबो थायालासिनो बयबो ओंखारनानै ज' जोङो गामिफ्राव थांदों मण्डलिफ्राव थांदों बिशिष्ट माखासे वेल विशारफोरखौ जोङो लोगो लाहैदों फाइनान्सियेल सापर्ट फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोननो थाखाय जोङो बिथांमोनाव थांदों आरो थांनाय बादिनो
जोङो मोनबोदों जाय बिथांमोना बे खामानिखौ मावफुंबाय फाइनान्स साब कमिटि बेयाव जेसेबां मेम्बार दङ नोंथांमोना गावबा गाव मिथिखायो आंबो दङ होननानै नोंथांमोन बयनिसिमबो आङो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव जोंनि कमिटिनि जानानै हाजासे हामबाय नोंथांमोननि खारख्रुबबायनाय मावख्रुबबायनायनि गेजेरजोंसो बे प्रग्रामा जाफुंनानै फैदों कालचारेल साब कमिटि दहाय जोङो मोसानाय मुसुरनाय नुबाय मैयाबो नायबाय बेखौ दैदेनदोंमोन मानगोनां मिसेस तरुलता बरगयारी बिथाङा कनभेनर आं हाजासे हामबाय होनदों बिथाङा हाजासे नाजानायजों बे प्रग्रामखौ गाहामैनो जाफुंबाय बिथांजों लोगोसे टीमाव जेसेबां दङ साफ्रोमखौबो आङो नाम मख'आलासिनो बयनिसिमबो आरोबाव हाजासे हामबाय होननानै बुंदों टीम सं साब कमिटि टीम सं जों जे मोनफ्रोमबो सेसनाव रोजाबबाय थादों आरो बे टीम संल' नङा बेवहाय मान बावनायनि मेथाइ आरो जुबिलि मेथाइ गोबां मेथाइ बिथांमोना सुजुदों गोबां खस्थ' खालामदों राव होदों बाथ्रा लिरदों गारां होदों सुर होदों बेफोरबायदि गोबां खस्थ' खालामनानै होदों बिथांमोना जाहैबाय कनभेनराव दङ मानगोनां सायखां बसुमतारी आरो बिथांनि टीम फारियै एडवार्ड बरगयारी जिता बरगयारी जयन्ती नार्जारी देतसुं मुसाहारि बानसग्रा नार्जारी बिथांमोन बयखौबो आङो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङाव हाजासे हामबाय होनदों नोंथांमोना बे जुबिलिखौ जाफुंहोनायाव गोबां खस्थ' खालामनानै बाथ्रा लिरबाय देंखो होबाय आरो रोजाबनानै खोनासंहोबाय नोंथांमोन बयनिबो सायाव थानानै इसोरा गिदिर आशीर्बाद दान खालामथों बांसिनै मावनो हाथों बेखौनो आङो इसोरनियाव आरज गाबबाय एक्जिबिशन साब कमिटि जोंहा बैथिङै दङ बायदिसिना समायना रमायना दानाय लुनाय न'फोर लुदों आरो माइ गायनाय खोथिया फुनाय बायदिसिनाफोर दिन्थिदों आं बुंजोबनो हाले संनाय खावनायफोर फिथा सिथाव बायदिसिना बानायनानै निस्सय गोबां मानसिफ्रा बायनानै मोनजाबाय आं हले भाग्य गाज्रि आं खनसेबो थांनो मोनाखिसै मोनसेबो जिनिस आङो साखिनो मोनाखिसै आं सान्दों उनाव माब्लाबाफोर आंनो आलादाहै संनानै जाहोगोन खोमा आं बेबादि आसा खालामबाय नोंथांमोननि बे मावख्रुबनाया ओरैनो थांनाय नङा इसोरा नोंथांमोन बयखौबो आशीर्बाद दान खालामथोंसै आरोबाव जोंहा दंबावो प्रेयार एन्ड काउन्सिलिं साब कमिटि बेवहाय जोंनि कनभेनरा जादोंमोन जाहैबाय मानगोनां पास्टर बिरसा मुसाहारि एरिया पास्टर बिथाङा गावनि टीमखौ लानानै मेङा जासे थाद'आ जासे जिनज्रि आरज खालामबाय थादों जायफोरनो आरजनि मदद नांगौ जादों बिथांमोननि थाखाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै आरजनि मदद होदों इसोरनियाव नोंथांमोननि जानानै गाबख'दों गोबां खस्थ' खालामदों बिथांमोना बिनि सिगांबो बिथांमोना फास्टिं थानानै प्रेयार खालामदों जोंनि कमिटिनि जानानै जोंनि डायमन्ड जुबिलिया जेने साक्सेसफुलि जाफुङो बिनि थाखाय बिथांमोना फास्टिं थादों लोगोसे जोंनि महिला कमिटियाबो सिगाङाव फास्टिं थादों जोंनि मानगोनां परिसारिकाफोर एरिया मोनफ्रोमबोनि मानगोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंनि एग्जिकिउटिभ मेम्बारफोर साफ्रोमबो फैनानै जोंनि महिला कमिटिया फास्टिं थानानै प्रेयार खालामदों बे जुबिलिनि जाफुंसारनायनि थाखाय आरो गमामायैनो इसोरा खोनासंबाय आरो बे जुबिलिया थांनाय शुक्रबारनिफ्राय दिनै मोनाबिलिसिम गाहामैनो जाफुंबाय नोंथांमोन आरज खालामग्रा साफ्रोमखौबो इसोरा गिदिर बोर खालामथोंसै सेल्स साब कमिटि जोंहा डायमन्ड जुबिलिनि मुङाव माखासे बुस्थुफोर बानायनाय जादोंमोन जेरै गस्ला काप पेन वाटार बटल आरो बेबादिनो बेग बायदिसिना बेफोरखौ बानायनानै जोङो लाबोदोंमोन आरो फानदोंमोन बेखौ फाननायाव मदद होनो थाखाय जोंनि कमिटिनि जानानै मानगोनां मिसेस मिकिला बसुमतारी बिथांखौ जोङो चेयारमेन हिसाबै सायख'दों मिस्टार मिजिं बरगयारी कनभेनर हिसाबै सायख'दों आरो बिथांमोननि टीम बयबो गोसो होनानै मावबाय आरो जोंनि बायनाय बेसादफोरखौ फाननायाव बिथांमोना गोसो होनानै मावफुंनानै जोंनि कमिटिखौ मदद होबाय बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बेयाव जोंहा गोबां बेबादि कमिटिफोर दंबावो बिराद गोलाव जाबाय नोंथांमोना अननानै धैर्य हमदो आङो नामफोरखौल' कमिटिफोरनि नामखौल' बुंलांनोसै खेबसेयावनो आङो हामबाय होननोसै जोंहा दंबावो आर'नाइ सोग्रा साब कमिटि
बेखौ मावफुंनाय मिस नारला एन्ड हार पार्टी बिथाङा बायदिसिना बुस्थु पेकिं खालामनायाव जोंखौ मदद होदों गोबां खस्थ' लादों ओमफ्राय गासैबो एरियाफोरनि मोसाग्रा गुबुन गुबुन हारिनिफ्राय मोसानानै दिन्थिफुंनाय जेडि उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुल टुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि मानगोनां मोसाग्रा आरो जोंनि फोरोंगिरि नोंथांमोन जायफ्रा मोसानायखौहाय बेबादि एलाउ खालामबाय थोनबाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो हामबायदों BBCनि जोंनि सापर्ट स्टाफ सान हर बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै मावदों बिथांमोननिसिमबो आङो हामबाय होदों 10 हाउस ग्रुपखौबो आं हामबाय होदों बिथांमोना सबानि गोबाव दिननि सिगांनो थाफैनानै हर गोथौ गोथौसिम मावफुंनानै बे गासैबो समायना रमायना साजायनाय सि खोंनाय बायदिसिनाफोरखौ मावख्रबनानै होदों আমাৰ যিমান 10 হাউসৰ গ্ৰুপ আছে ইয়াত আপোনালোক কোনোবা যদি এতিয়া আমাৰ মাজত বহি আছে আপোনালোক সকলোলৈ মই আমাৰ মহিলা কমিটিৰ হৈ অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ ঈশ্বৰে আপোনালোকৰ ওপৰত আশীৰ্বাদ কৰক बड'लेण्ड बुब्लि केमेरा क्रू मेम्बार्सफोर दङ जोंहा मानगोनां बिथांमोनाबो जोंनि बे डायमन्ड जुबिलिनि मोनफ्रोमबो प्रग्रामफोरखौ लाइभ टेलिकास्ट खालामनो थाखाय दाख्लैनिफ्रायनो दंफैयो नोंथांमोन बयखौबो आङो जोंनि कमिटिनि जानानै हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों इसोरा नोंथांमोन बयखौबो आशीर्बाद दान खालामथों जोंनि मण्डलिफोर जायफ्रा जोंनि बे डायमन्ड जुबिलिखौ जाफुंनायाव आखाइ फोलावबाय व्यक्ति हिसाबै मण्डली हिसाबै न'खर हिसाबै सोरबा वेल विशार जानानै हारसिङै होबाय गासैखौबो गुबुन गुबुन रोखोमनि जायहा जेरै हागौ बेबादि होबाय सोरबा रान्दि दुखियाबो होबाय सोरबा गैजा रोङैयाबो आंबो एसे होगोन होननानै होबाय नोंथांमोननि आखाइ फोलावनायनि गेजेरजोंसो जों बे समायना रमायना डायमन्ड जुबिलिखौ खुंफुंनो हाबाय नोंथांमोना जोंखौ मदद खालामामोनब्ला जोङो बेखौ मावफुंनो हानाय नङामोन इसोरा नोंथांमोननि जिबनाव थुलुंगा होबाय बिनि थाखाय नोंथांमोना जोंनो दान होबाय मण्डली हिसाबै होदों जोंनि शुक्रबार गिर्जायाबो होदों शुक्रबार गिर्जायाव जोङो थांनाय 2017 निफ्रायनो जोङो बेखौ एसे बोखांबोबाय थादों फैयै फैनानै जोङो देग्लाय जोबथा बोखांफैदों नोंथांमोननि बेबादि मेङाजासे होनायनि गेजेरजोंसो जोङो बे कमिटिनि मावग्राफ्रा बे डायमन्ड जुबिलिखौ खुंफुंनो हादों बेनि थाखाय एरियाफोरनि मानगोनां दैदेनगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो कमिटि मेम्बार्स नोंथांमोन बयखौबो आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों नोंथांमोननि मेङाजासे मावनायनि थाखाय इसोरा गिदिर बोर खालामथोंसै स्पेशल डनारफोर जोंहा माखासे दङ बे स्पेशल डनार नोंथांमोनखौबो आङो नाम मख'नाय नंलिया बयनिसिमबो आङो गोसो सिंनिफ्राय हाजासे हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों बे स्पेशल डनाराव माखासेफ्रा माइरं होदों माखासेफ्रा थाखा फैसा होदों माखासेफ्रा साननाय हनायखौ होदों माखासेफ्रा गुबुन रोखोमै परामर्श होनानै जोंखौ मदद खालामदों नोंथांमोन बयखौबो आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों जोंनि BBCनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि साफ्रोमबो BBCनि वार्कारफोरखौ जोङो सानसे लिंहरनानै वान डे कन्भेन्सन खालामदोंमोन सासेबो बाद जायालासे जोंनि BBCनि सिङाव थानाय साफ्रोमबो इसोरनि सेबा खालामग्रा इसोरनि हाबा मावग्रा आबाद बुथुमग्रा नोंथांमोना जोंनि कमिटिखौ मदद होबाय आखाइ फोलावबाय आर'ज खालामबाय बिनि थाखाय आं नोंथांमोन बयनिसिमबो हामबाय आरो हामबायनायखौ जासिनाय जाबाय आरोबाव जोंहा दंबावो भलन्टियार्स कयार मेम्बार्स ओमफ्राय गासै साब कमिटिनि मेम्बारफोर नोंथांमोनखौहाय आङो दसे सम दा जोंनि प्रग्राम जोबब्ला थालांनो थाखाय खावलायदों जोंहा प्रग्रामफोर दंबावो एसे गाबोनहाय जोङो
फुङाव थांनो नाङा अननानै आं जायफोरखौ बुंबाय भलन्टियार्स कयार मेम्बार्स आरो साब कमिटिनि मानगोनां कनभेनर नोंथांमोन आरो मेम्बार नोंथांमोना अननानै फुङाव थांनो नाङा जोङो खौसेयैनो साफाय खामानि मावगोन आरो जोङो लोगोसेयैनो मोखां नायलायलाय बोथिसे जोङो जाबावनानै बे फोरबोखौ जों खौसेयैनो आरज खालामनानै हामबाय होननानैसो जोङो बिदाय जागोन बेनि थाखायनो आङो खावलायदों नोंथांमोना रावबो थांनो नाङा अननानै जोंनि बे खावलायनायखौ नोंथांमोना लाखिदो ओमफ्राय गासैबो दान खांग्रा नोंथांमोनखौबो आङो हामबाय होनदों बे दान खांनायफोरखौ माबादि खांनांगौ बेखौ फोरोंनाय मानगोनां जोंनि सेन्टेनारि सेलिब्रेशन कमिटिनि कनभेनर बिथांखौ आं हाजासे हामबाय होनदों बिथांनि टीमखौ आं हाजासे हामबाय होनदों डिसिप्लिनैहाय मोजाङैहाय बेबादि फोरोंनानै जोंनि दान खांनायफ्रा गाहामै जानायनि थाखाय आरो गासैबो जोंनि उइमेन कमिटिनि आंनि मावग्रा लोगोफोर आंजों लोगोसे जेसेबां जोंनि अफिस बेरारफोर एक्जिकिउटिभ कमिटि मेम्बार नोंथांमोन बयबो जोङो नारा नाथा खौसेयैनो जोङो मावलायबाय नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों नोंथांमोना जोंखौ गिदिर मदद होनायनि थाखाय सान हर जोङो रायलायदों फन खालामलायदों लोगो लालायदों मावदों सानलायदों बे गासैयावबो जोङो ज' ज' मावदों जोङो खौसेयै कालेक्टिभ डिसिसन लानानै जोङो गासै खामानिफोरखौ मावफुंदों आरो बेखौ मावनायाव गिदिर इसोरा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखायनो आं आफा इसोरखौ नोंथांमोन बयखौबो हामबाय होननानै बुंदों जोंनि गारि सालायग्रा नोंथांमोनखौबो आङो हामबाय होनदों जों जेब्लानो नांगौ जादों अब्लानो आयं अनसुला फैद' होननानै बुंब्लानो बिथाङा खारबोदों थांगौ आयं होननानै जोंखौ बङाइयाव लांदों क'क्राझाराव लांदों बबावबा लांदों गारि सालायनानै जोंखौ थांनांगौ जायगासिम सहैहोदों गाहामै लाबोफिनदों गोबां रिक्स लादों बे गासैबो जेसेबां गारि सालायग्राफोर आङो सासेनिल' नाम बुंबाय जेसेबां गारि सालायनानै जोंनि मिसननि सालायग्रा जों लोगोसे जेसेबां जोङो हांख्रायनानै गारि सालायहोबाय नोंथांमोन बयखौबो आं हाजासे हामबाय होनदों जोंनि सानडे स्कुल प्रमटार नोंथांमोन जोंनि GNW नोंथांमोन जायफ्रा ओंखाम खुरनायाव साहा राननायाव गुबुन गुबुन खामानियाव मदद होबाय गोबां खादख्रुब बायनानै मावबाय नोंथांमोन बयखौबो आङो कमिटिनि जानानै हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों आरोबाव जायफ्रा प्रग्रामाव होजानाय बादि सार्भिस लिड खालामबाय आरज खालामबाय मेथाइ खनबाय आरो गुबुन गुबुन बाहागो लाबाय प्रग्रामाव होजानाय बादि नोंथांमोन बयखौबो आङो बे खामानिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय हाजासे हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायदों जोबथानायाव जोंनि मण्डलिफोरनिफ्राय सफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि बिमाफोर बिब' बिनानावफोर नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै थानो गोनां जाबाय आंखौ अननानै निमाहा होदो नोंथांमोन थानाय जायगासिम आङो सहैयाखिसै गोबां बेस्थ' थानो गोनां जानानै आङो आंनि लोगोफोरखौ थिनहरनाय जादों नोंथांमोना थांदो आंनि जानानै नोंथांमोना नायहैदो आं पार्सनेलि थांनो हायाखिसै बेनि थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बिदों नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै थानो गोनां जाबाय गोदानै खोनाय बाला सायाव उन्दुनो गोनां जाबाय आं दुखु मोनदों गोबां दुखु मोनदों आङो नोंथांमोननि बेबादि खस्थ' खालामनायखौ खोनानानै मिथिनानै नाथाय आङो हेल्पलेस आंहा जेबो राहा गैया मा खालामनानै होबावनांगौ जाखो आं गोबां दुखु मोनदों नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिखुङाव लानानै फैदोंमोन गोबां खस्थ' मोनबाय फोरबोनि मोखांखौ नायनानै अननानै आंखौ आरो जोंनि कमिटिखौ नोंथांमोना निमाहा होलांदो नोंथांमोननि थाखाय जों थाजासे जायगा थामथिम खालामनो हायासै
नांगौ बायदि सुबिदा जोङो होनो हायाखिसै नोंथांमोननो अन्नानै नोंथांमोना गोसोआव दुखु दालांसै आं खावलायदों फोरबोनि मोखांखौ नायनानै अन्नानै जोंखौ निमाहा होलांदो जों नाजादोंमोन नाथाय जोंनि नाजानाया मोनहास'वाखिसै नोंथांमोना जोंखौ अन्नानै निमाहा होदो आं बारे बारे खावलायबाय नोंथांमोना जोंनि सायाव जेबो दुखु दालांसै जि खस्थ' लाबाय फोरबोनि थाखायनो लाबाय बेखौ नोंथांमोना साननानै लादो फोरबोआ नोंसोरनो गिदिर आशीर्बाद होथोंसै बे खस्थ' लानाया नोंथांमोना ओरैनो थांनाय नङा इसोरा बांसिन आशीर्बाद नोंथांमोननो होथोंसै नोंथांमोननि न'खराव गथ' गथायनि सायाव बांसिन इसोरा बोर खालामथोंसै आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खर' गंग्लायनानै खावलायो अन्नानै जोंखौ निमाहा होलांदो साफ्रोमबो बिमाफोर बिब'फोर बिनानावफोर फिसाजोफोर अन्नानै आं आखाइ खबजबनानै खावलायदों जोंखौ अन्नानै निमाहा होलांदो आंनि बे हामबायनायनि समखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय हामबायसै गोबां खस्थ' लाबाय नोंथांमोना बयखौबो आरोबाव खेबसेबाव आङो हाजासे हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायबाय इसोरा बयखौबो बोर खालामथोंसै हामबाय होननाय थाबाय दिनैनि हामबाय होननाय बे समखौ लानायनि थाखाय प्रेसिडेन्ट मानगोनां प्रेसिडेन्टखौ आरो आङो हामबाय होनो सानदों गोबां मण्डलिफ्रा बिदिनो गय ओमफ्राय औवा आरो श्रम दान होनानै बेबादिनो जोंनि बे जुबिलिखौ जाफुंहोनो थाखाय जायफ्रा मदद होबाय आरो गोबां गामिनिफ्राय आइजोफ्रा बेबादिनो दाखोर दाला सिबफैबाय आं साफ्रोमखौबो इसोरनि मुङाव हामबाय होनो दानो जोङो कयार पार्टिनिफ्राय जोङो मेथाइ खोनासंनोसै अन्नानै नोंथांमोना बे जायगायाव फैदो बिदायनि मेथाइखौबो नोंथांमोनानो खनगोन बिनि उनाव जोबथा आशीर्बादनि आरजखौ जोंनि रेभारेन्ड रन्जित कुमार बसुमतारी एरिया पास्टर Bbca खालामनानै दिनैनि जोबथा बे हरनि आरो जोंनि जुबिलिनि जोबथा आरजखौ खालामगोन बिनि उनाव जोङो फ्लेग डाउन सेरेमनि खालामगोन वमेन कमिटि अन्नानै बयबो जेन आरजनि उनाव बै मोखाङाव थानाय जोंनि जि जायगायाव जोङो फ्लेगखौ थिखांदोंमोन बे जायगायाव थाङो आं खावलायनाय थाबाय
फैगोन जों लोगोसे गसंदोनि बेनिफ्राय जोङो जोबथानाय जोङो बयजों रंजागोन ना जों बयजों रंजानायजों जोंनि टीम संखौ जों खनबावगोन जों लोगोसे रंजास्रागोन जोबथानाय समाय
दे जुबुलि जुबुलि मोनसे खेबसे खनबावनोसै जुबुलि जुबुलि डायमन्ड जुबुलि लोगोसे जोंनि जोंनि आइजो आफादनि मानगोनां दैदेनगिरिफ्राबो मोसाफानो हागोन जोंजों लोगोसे ना Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
मोसागिरिफोर आरो दामग्रा देग्राफोर बयनिसिमबो इसोरनि मुङाव हामबाय होनो एसे फिसा Celebrate the victory of the Lord. He is done mighty things yet again. He has done mighty things yet again. He has done mighty things yet again. Celebrate the victory of the Lord. Celebrate, celebrate, celebrate the victory of the Lord. Hallelujah. Celebrate, celebrate, celebrate the victory of the Lord. Celebrate, celebrate, celebrate the victory of the Lord. Hallelujah. Celebrate, celebrate, celebrate the victory of the Lord. हामबाय होनाय थाबाय बयबो रोजाबारि आरो मोसानाय साफ्रोमनिखौबो इसोरनि मुङाव हामबाय होनो दानो जोबथा आरजखौ जोङो मानगोनां रेभारेन्डनिफ्राय लागोन बिनि उनाव जोङो बिदाय जासिगोन आरो दहाय बुंखानाय बायदि जोङो मोखाङाव दोननाय जि फ्लेग बेखौ जोङो बोख्लायगोन एसेनोसै अन्नानै रावबो दानखाथ' आरज खालामनि बयबो मेगन मेसेबगोन अनसुला इसोर आफा बे पेन्डेलाव जिरायनानै थानाय साफ्रोमबो नोंनि फिसाजो आरो फिसालानि जानानै आं नों बिफाखौ हाजासे हामबाय होननानै बुंदों Bbca आइजो आफादनि जानानै आं नोंखौ हामबाय होदों मानोना गोलाव समनिफ्राय थामथिम खालामखानाय बे डायमन्ड जुबली प्रग्रामखौ प्रभु नोङो थांनाय शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनैनि बे मोनाबिलिसिमाव गाजा गोमजायै नोङो बेखौ मेहेर गोनाङै नोङो खुंफुंनायाव मदद खालामबाय आरो बेवहाय गोबां साननो गोरों मानसिफोरनि बोसोन होनायजों गोबां मानसिफोरनि खस्थ' लानायजों गोबां नोंनि बोर मोननाय मानसिफोरनि राङारि मदद होनायजों बे प्रग्रामा दिनै जाफुंबाय लोगोसे नों मानसिखौ दानानै गुबुन गुबुन हारि नों खालामदों बेबायदिनो Bbcनि सिङाव थानाय मण्डलिनि गुबुन गुबुन हारिया दिनै गाव गावनि राव हारिमुखौ दिन्थिफुंनाय हाबाफारियावबो बाहागो लाबाय नोंखौ गौरब खालामबाय मोसाबाय रंजाबाय दामबाय देबाय बे गासैबो गौरबा महिमाया नोंनि जाथोंसै आफा दिनै बे रंजानाया